उनसंनाय हाबाफारि बे हाबाफारियाव नोंथांमोनखौ गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि जाना गिबियावनो बरायबाय। दिनै उनसंनाय हाबाफारिनि गेजेरजों बिटिआर हालामनि गुबुन गुबुन जायगायाव खना खनला जे जायगाफोर बे जायगाफोराव जोङो संदाननाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लाबाय थादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जोङो जे बिटिआर हालामनि रोंगौसा थामहिनबा फरायसाफोरजों लोगोसे जोंनि मेलेमजिबि बिथांमोनजों जों सावरायनाय हाबाफारिखौ लादों। बे ओनसोलनि बे हालामनि जौगाथायनि सायाव जों सावरायगोन। थारैनो बे समाव नैबे अदालगुरि हालामनिनो गोबां बेवहाय थुबुर जानानै दं थामहिनबा मेलेमजिबि बिथांमोना दं। रायजो राजाफ्रा बे समाव बिथांमोननिफ्राय मोनथिगोन जोंनि उनसंनाय हाबाफारि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जे बिटिआर जे हालाम बे हालामाव आथिखालाव जे बुङो जे मोनसे सान्थि फैबाय होननानै बुंदों। थारैनो मा बुंगोन बे समाव? नंगौ, थारैनो जोंनि बे बिटिआर हालामाव गोजोननाया फैदों। मानोना जोंनि बे बिटिआर एकर्डनि उनाव जि आगोलाव जिबायदि मोनसे परिस्थिति दंमोन, बर'नि थासारिया जों गिलुं गिलुं मोनसे माबा दंमोन। जेरै जों टाउनफ्राव थांनानै बा गोजान जायगायाव थांनानै सोलोंथाइ बायदिसिना लानो हायामोन आरो जोंनि हारिखौ जोंनि सेंग्रा सिख्लाखौ गुबुन रोखोमै सानोमोन, जायनि जाहोनाव जोंनि सायाव मोनसे गेदेर सन्देह आरो गिलुं गिलुं मोनसे जोंनियाव दङमोन। अर्थात अदेबानि बे पुलिस प्रसासनफ्राबो जोंनि सायाव सन्देह खालामनानै जोंनि सेंग्रा सिख्लाखौ गोबां सोलोंथाइ लानाय बा बायदिसिना खामानि मावनायाव जों जोबोर हेंथा मोनदोंमोन। बेनि उनाव जेब्ला बिटिआर एकर्ड जायो, बेनि उनाव जोंनि बे माखासे बिग्राय हान्जाफ्राबो ज' फैनानै मोनसे बिटिआर एकर्ड खालामनानै जों मोनसे गोजोन मोनसे थासारिखौ जों मोननो हादों। बे आंनि बा जों गासैबो रायजो राजाफ्रा बेखौ दिनै जों नुनो मोनदों। नोंथांमोननि हालामाव थारैनो सिगांनि सम आरो दानि समाव माबायदि फारागथि, सिगांनि समाव माबायदि नोंथांमोननि बे एरियायाव माबायदि जायोमोन आरो आथिखाल माबायदि मा सोलायनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों? दायो जोङो जोंनि ओनसोलाव जों बर' ओनसोल बा जिकुनु ओनसोलावनो जोङो जोंनि थासारिया एसे गोजोननाय फैबाय। मानोना बै समाव दहाय बुंनाय बायदिनो जोंनि खाथि खाला ओनसोलावबाबो जोङो दावबायनाया बेरायनाया जोंनि थाखाय जोबोर जेंनामोन। जोंनि सायाव मोनसे सन्देह दङमोन आरो जोङो जोंनि माखासे मोनथायफोरखौ जोङो बिनायनिफ्राय बा मोननायनिफ्राय जों गोजानाव थानो गोनां जादोंमोन। मानोना जोङो जोंनि बर' हारिफ्रा बा जिकुनु सुबुंफ्रानो जोंनि बे मोनथायखौ बिनो थांनायाव जोंहा मोनसे उसुखुथु, मोनसे सन्देहजनक मोनसे परिस्थिति दंमोन। नाथाय दायो जों गासैबो गुबुन हारि अन्यान्य जन'गोष्ठिफोरनि गेजेराव ज' थालायनानै जोंनि डेभेलपमेन्टनि फारसे, जौगानायनि फारसे, सोलोंथाइ बा रांखान्थि बा बेफार बानिज्य बा मोनसे समाज खौसेथि लाखिनायाव जोङो बिटिआर एकर्डनिफ्राय बा प्रमद बर' सरकार फैनायनिफ्राय जों बेखौ जों नुनो मोनदों। आरो गासिबो दायो जोंनि गेजेराव भुल बुजाबुजिखौ गारजोबलायनानै जोंनि बिटिआर एकर्डनि उनाव जोङो बेखौ जों मोननो हादों आरो गासिबो अन्यान्य जन'गोष्ठिफ्राबो बे गोदान सुक्तिनि गेजेरजों खौसेथिखौ लाबोफिननायखौ जों नुनो मोनदों। प्रमद बर'नि दैदेननाय जे सोरखार, थामहिनबा आथिखालाव प्रमद बर' जे दैदेननाय बे सोरखारनि जे मोनसे खुंथाइ, बे खुंथाइआव थानाय जे दैदेनगिरि बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बे प्रमद बर'नि दैदेननाया माबायदि जादों आं मोनथिनो नाजागोन अदालगुरि रायजो राजाफोरनो। माबायदि बे समाव बिथांनि जे खामानि मावनाय सिगांनि आरो दानि बेखौ जोङो फारागथिखौ नायोब्ला माबायदि फारागथिखौ जों नोंथांमोननिफ्राय मोनथिनो नाजागोन। आगोलनि सरकार आरो दानि सरकार बे मोननै सरकारनि जि फारागथि आं बेखौ ओरै बुंनो नाजागोन। थांनाय सरकारा आं बुङा जे माबा मोनसे मावाखै, मावदों, खिन्थु खोब मोनसे कनफिडेन्सआव रायजोफ्रा माने लानो हायाखैमोन। मानो होनोब्ला 17 बोसोर सरकार बिथांमोना सालायनायाव गोबां माने बेले बेजे माने
स्किमफोरनि बेलायावनो डेभेलपमेन्टफोरनि बेलायाव माने जाय स्किमा जाय प्रजेक्टआ हयथ' 18 मान्थ्सनि गेजेराव कमप्लिट जानांगौ दा बेफोर स्किमफ्रा हयथ' 3-4 बोसोर जादों खामानि मावग्राफोरा एबा जायफोर थिखादार कनफिडेन्सआव मावाखैमोन जायनि थाखाय रायजोनि उन्नतिया जेरैबायदि समाव जेरैबायदि जानांगौ बैफोरो जानो हायाखैमोन किन्तु दानि सरकाराव आं बेखौ माने नुनानै गोजोननाय मोन्दों खामानि मावग्राफ्रा खोब कनफिडेन्सआव मावो क्वालिटि कमप्रमाइज खालामा बे मोनसे मोजां मोनसे साइन आरो थिखादारानो होन खोब कनफिडेन्सआव खामानिखौ मावो थाब फोजोबनानै गालाङो रायजोफोरा बाव बिराद बेनिफिट जादों दा बे मोनसे डिफारेन्स फारसेथिं गोबाव सम सरकार जोंनियाव दङमोन बै समाव मोनसे दिदोम थासारिया गैयामोन जायनि थाखाय जोंनि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना मोजां थासारि मोनैलाय फरायग्राया फरायनायनि थासारि बेफार बानिज्य मावग्राफ्रा बेफार मावनायनि थासारि बेबायदि मोनसे बिसास लानानै दिदोमै खामानि मावनायनि परिबेस जों मोनाखैमोन किन्तु आफ्टार बिटिआर एकर्ड जों बेखौ दहाय आदाया बुंनाय बायदिनो जों मोननो हादों जे दिदोम थासारिया जादों गासिबो रोखोम खामानि मावग्राया गाव गावबागाव जायगायाव थानानै खामानि मावनायनि मोनसे थासारि मोनदों दा बेफार मावग्रायानो होन दा सोरबा साख्रि मावग्रायानो होन सोरबा माने फरायग्रायानो होन टाउन माने गुवाहाटी दिल्लीयाव फरायग्रायानो होन मोनसे बिसासजों गावनि न'निफ्राय दोरोदलांनोबो हादों जिकुनु जायगायाव खामानि मावनायनि मोनसे माने साहस मोनबाय आरो जोंनि सायाव जि सन्देह बेबो दानि नैबे सोलिबाय थानाय सरकारनि समाव बियो गैलाखौनो जों होननांगोन रायजो राजानि गेजेराव प्रमद बर'आ दङ नामा निश्चय बिथांनि सरकारा जेरैबायदि खामानि मावबाय थादों न' डाउट बे 3 बोसोराव 1.5 बोसोराव हयथ' खामानि मावनो हायाखै मोनसे कभिड पिरियड थांदों बे न' डाउट जोंनि बिटिआरनिल' नङा आसाम सरकार बा गभर्नमेन्ट अफ इन्डियाबो खामानि मावनो हायाखै किन्तु नैबे 1.5 बोसोरसोआव जेरैबायदि बिथाङा माने प्रग्राम लादों मिशन लन्च खालामदों बियो हसाखै इमप्लिमेन्टेसन जायोबा बे मोनसे जोंनि बिटिआर बासिनि रड मेप जागोन आरो किन्तु मावफुंजानो नांगोन नोंथांमोननि नैबे अदालगुरि हालाम हिसाबाव बा जायगा हिसाबाव जौगाथायनि थाखाय माबे बिथिंखौ लानानै बिथां प्रमद बर'आ बे समाव आवगायबाय दं मा बिथिंखौ लानानै माबेयाव जौगाथाय जादों नोंथांमोननि अदालगुरि हिसाबाव नंगौ बिथांनि दा जायफोर खामानि जोंनि उदालगुरियाव जों नुनो मोन्दों सिगां कमिउनिकेसनखौ बिथाङा 1 नाम्बार खामानि मावनो नाजादों गोबां माने लामा दं सरक दं गोबाव सम माने सोर मावगोन जों रायजोआ रावनावबो सोंनानै मोनाखैमोन किन्तु बिथांनि सरकारा नागिरनानै मावदों आं बेखौ सरकारखौ धन्यबाद होगोन बिनि थाखाय 2 नाम्बार सुबुं सम्पद दानाय जोंनि फाउन्डेसना एलपि स्कुलनिफ्राय जागायो दा एलपि स्कुलफोरखौथ' माने गोबाव सम सरकारा हयथ' गारसोनानै दोननाय बायदि खालामदों दा इनफ्रास्ट्राक्चारखौ बिथांमोना हानायखिनि आपग्रेड खालामनो नाजादों आरो बेजों लोगोसे दायो जि सोलिफुनाय सुपार 50 सुबुं सम्पद दानायनि बियो देरसिन आगान होननानै आं सानो दा उदालगुरियाव बेबायदि गोबां आरोबाव खामानिफोर सोलिनाय जों नुनो मोन्दों जेरै समाजाव गोनां जानाय फुजा मेला जाग्रा जायगा बा नोङो बेबायदि कमिउनिटि हल बेफोरजों लोगोसे मडेल टयलेटनि मोनसे सुबिदा होदों आरो कमिउनिटि हल होदों माने अपेन स्टेजफोर होदों रायजोनो नांनाय जायफोर माने हाबाफारि बिथांमोना नागिरनानै होदों दा जों बेखौ उदालगुरियाव फ्राय मोनफ्रोमबो समस्तियाव मोनफ्रोमबो बिसिडिसियाव नायोब्ला नुनो मोन्दों आंनि बिसिडिसिया खाजेमाथि बिसिडिसि धनस्रि समस्तियाव गोलैयो दा मोनफ्रोमबो बिसिडिसियाव फ्राय गोलैदों गासिबो स्किमफ्रा गोलैगासिनो दङ आरो क्वालिटिजों जादों बिनि थाखाय आं सरकारखौ बाख्नायगोन जाख्ल'नाय बिथिङाव मा मोनगोन नोंथांमोननि जे जायगा बे अदालगुरि जे ओनसोलाव थामहिनबा नोंथांमोननि जायगायाव जिहेतु नोंथाङा जौगाथायनि खामानि मावदों होनना बुङो पार्सेन्ट लानायनि बाथ्राबो ओंखारदों सम जादों नामा नोंथांमोननि एरियायाव जादों नामा बे दा आंनि जे गोबां बेबायदि सरकारनि खामानियाव बेबायदि हाबसोमनाय मानसि नङा
आङो दा जा नुदों खामानिया कुवालिटि जादों बेयाव पारसेन्ट लादों होननानै मानसिफ्रा रायलायदों जिहेतु आं गावनि मेगनजों नुवाखै नंगौ आं बेखौ माने जादों होननानै बुंनो हानाय नङा नंगौ बिथाङा जे फोरमायबाय जे बे ओनसोलनि बे जायगानि जौगाथायनि सायाव प्रमद बर'नि जे दैदेननाय सोरखार बे सोरखारा जौगाथायनि बिथिङावबो बिथांमोननि जायगायाव जाख्ल'नाय गैयै बिथांमोना खामानि मावबाय थादों होननानै बे समाव मोनथिनो मोनदों थामहिनबा बिथाङा फोरमायदों बे समाव आङो मिथिनो नाजागोन এই সময় মই জানিবলৈ চেষ্টা কৰিম এই সময়ত আমাৰ বিশিষ্ট ব্যক্তি আছে তেখেতৰ পৰা মই জানিবলৈ চেষ্টা কৰিম ছাৰ আপোনালোকৰ যিখিনি এৰিয়া আছে যদি আমি চাওঁ যদি আগত যদি আমি চাওঁ এটা সময়ত আপোনাৰ NDB জৰ্জনৰিনী এই BTR অঞ্চলত আছিলে এই সময়ত আপুনি কি ডিফাৰেঞ্চ লাগে যে BTR এতিয়া প্ৰমোদ বড়ো আহিলে চৰকাৰ গঠন হ'ল BTR একৰ্ড হ'ল এই একৰ্ডৰ পিছত আপোনাৰ চাৰিটা যে NDB সংগঠন এক হৈ BTR একৰ্ড কৰিলে কেনেকৈ বিৰাজ কৰিছে কেনেকৈ আছে ধন্যবাদ আপোনালোকৰ এই মঞ্চত মোক দুষাৰ ক'ব দিয়াৰ কাৰণে মই আনন্দিত আৰু ডেকা চামক এই অৰ্গেনাইজ কৰাৰ কাৰণে মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু ভৱিষ্যতেও এনেকৈ আমাৰ এইটো এৰিয়াৰ এখন প্ৰতিচ্ছবি ৰাইজৰ ওচৰত দাঙি ধৰিব বুলি মই ভৱিষ্যতলৈও মই আশা কৰিলোঁ আৰু তাৰ বাবে মই শুভেচ্ছা দিলোঁ আমাৰ এই অঞ্চলটোত বহুত পিছপৰা কাৰণ মোৰ গ্ৰেণ্ডফাদাৰৰ দিনৰ পৰাই দেউতাও ইয়াতে ময়ো ইয়াতে বুঢ়া হ'লোঁ আমাৰ জন্মই ইয়াতে কৰ্ম ইয়াতে সকলোবিলাক হয় গতিকে ইয়াৰ আমি সকলোবিলাক আমি কথাবিলাক আমি জানো বুজোঁ ইয়াতে আমাৰ এই অঞ্চলবিলাক বিভিন্ন ক্ষেত্ৰত যাতায়াতৰ ক্ষেত্ৰত শিক্ষা দীক্ষাৰ ক্ষেত্ৰত বিভিন্ন ক্ষেত্ৰত ইমান অৱহেলিত হৈ আছিল আৰু এইবিলাকৰে কিছুমান ৰাগ খং দেশৰ এইটো বিস্ফোৰণ যিটো সেইটো ঘটিছিল ইয়াত আৰু স্বাভাৱিক প্ৰক্ৰিয়া মানুহে সৰু ল'ৰা ছোৱালীও ভোক লাগি কান্দে গতিকে সংগঠিত হৈ সংগঠিত ৰূপত সকলোৱে নিজৰ অভাৱ অভিযোগ আপদ বিপদ ভৱিষ্যতৰ সপোন সকলোৱে এইবোৰ আবেদন মৰ্মে চৰকাৰক জনায় তাতে কেতিয়াবা ভুল বুজাবুজিৰ সৃষ্টি হ'ব পাৰে কিন্তু মই ভাবোঁ এই সকলোবিলাকৰ আলতেই এটা আলাপ আলোচনা বুজা বুজি এই ধৰণৰ যিটো ব্যৱস্থাৰ সৃষ্টি হ'ল আৰু ইয়াৰ দ্বাৰাই ইয়াতে সকলোবিলাকৰ জনসাধাৰণৰ মতামতৰ এটা বিনিময় চলিল সকলোৱে শান্তি বিচাৰিলে আৰু সকলোৱে এই জেগাটোৰ উন্নতিৰ কাৰণে আশা প্ৰকাশ কৰিলে আৰু চৰকাৰেও বাধ্য হ'ল আৰু চৰকাৰেও অসম চৰকাৰ দিল্লী চৰকাৰ সকলোবিলাকৰ সমন্বিতে লগ লাগি আজি এই অঞ্চলৰ এটা ব্যৱস্থা স্থাপিত হ'ল আৰু সকলোবিলাকৰ ক্ষেত্ৰত সকলোবিলাকৰ কাম বন আগবাঢ়ি যোৱাৰ ক্ষেত্ৰত কিন্তু কেতিয়াবা ভুলবাজিৰ সৃষ্টি হয় সংঘৰ্ষ হয়ে কিন্তু সেইবিলাক আলাপ আলোচনাৰ মাধ্যমেৰে এইবিলাক চব লাহে লাহে ঠিক ফালে আহিছে আৰু আগৰ চৰকাৰবিলাককতো মই সৰুৰ পৰাই দেখি থকা কোনো চৰকাৰকো বেয়া বুলি নকওঁ কাৰ্যসূচীবিলাক সকলোৰে ভাল থাকিল কিন্তু কাৰ্য সমাপন হওঁতে কম বেছিবিলাক হয় মানুহৰ দোষৰ কাৰণে ইয়াৰ আগতো যি চৰকাৰ আছিল তেওঁলোকৰ যথেষ্ট আছিল মই যিখন হাই ছেকেণ্ডেৰীত কাম কৰিছিলোঁ ওদালগুৰি হাই ছেকেণ্ডেৰী স্কুল জৰাজীৰ্ণ অৱস্থা আছিল আৰু তাতেই আমি দাবী দুবাৰে যাই আমাৰ সেই মোৰ MLA ৰিহন দৈমাৰী আৰু সকলোকে লগ লাগি আমি স্কুলখন সদায় বনাইছিলোঁ এইবাৰ দেখিছোঁ আমাৰে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে তেওঁলোকৰ ছাত্ৰ সংগঠনৰ ল'ৰা পঢ়া শুনা কৰা ইমান শিক্ষিত ল'ৰা আমি ভাবিছোঁ এই ল'ৰা ছোৱালীবিলাকেও তেওঁলোকৰ সপোনবিলাক যেনেকুৱা আছিল তেওঁলোকে কোনোবাই হ'ব পাৰিছে কোনোবা হ'ব পৰা নাই গতিকে তেওঁলোকে আহি থকা কামিং জেনেৰেশ্যনবিলাকৰ ল'ৰা ছোৱালীৰ সপোনবিলাক পূৰাব বুলি মোৰ দৃঢ় বিশ্বাস কাৰণ তেওঁলোকে ষ্টুডেণ্ট ফৰামৰ লগত জড়িত আৰু মোৰ হায়াৰ ছেকেণ্ডেৰীৰে আমাৰ ছাবজেক্ট টিচাৰো ইয়াৰে লগত তেওঁলোকে জড়িত আছিল আৰু এতিয়া সম্পূৰ্ণভাৱে জড়িত আৰু মই সকলো ল'ৰা ছোৱালীবিলাক মই বহু বছৰে ৰিটায়াৰ্ড হ'ল মই চিনিয়ে পাওঁ আগৰ পৰাই বহু বছৰৰ পৰা বহুত ইয়াতে যিমানবিলাক আছিল সকলোবিলাকে আমি চিনি পাওঁ মিলা প্ৰীতিৰে আমি আছোঁ আৰু তেওঁলোকৰ বিশেষ কৰি শিক্ষামূলক আঁচনিবিলাক মোৰ বৰ মনোপুত হৈছে মই সেইটো শিক্ষা লাইনতে থাকিলোঁ
আগতেও মোক কিছুমান মানে চাইণ্টিফিক আঁচনি কিছুমান কাম বন কৰাৰ কাৰণে মই প্ৰপ'জ কৰাৰ লগে লগে আমাৰ মন্ত্ৰী MLA বিলাকে তেওঁলোকে মোক সহায় কৰিছিল আৰু মই তেনেকৈ সেইবিলাক উন্নতিৰ কাৰণে চাইণ্টিফিক কথাবিলাক আমি বাহিৰৰ পৰা ৰিচাৰ্চাৰ্ছ মাতি আনি এইবিলাক স্থাপন কৰিছিলোঁ। এইবাৰো মই এটা আশা কৰিছোঁ নিশ্চয় আমাৰ এই ল'ৰা ছোৱালীবিলাক আমাৰ ডেভেলপ হ'ব লাগিলে, জাতি ডেভেলপ হ'ব লাগিলে, জাগা ডেভেলপ হ'লে ছায়েন্স এণ্ড টেকন'লজিৰ লগত আমি জড়িত হ'ব লাগিব। আৰু মই যিহেতু ছায়েন্সৰ শিক্ষক আছিলোঁ আৰু ছাত্ৰ ছাত্ৰীক সদায় মই ইয়াক এটা উৎসাহিত কৰি ল'ৰা ছোৱালীবিলাকক মই বিশেষ কৰি ছায়েন্সত তেওঁলোকে আগবাঢ়ি যোৱাৰ পৰা অনুপ্ৰেৰণা আছোঁ। মই অসমীয়া মিডিয়ামৰ শিক্ষক, কিন্তু মই বড়ো ভাষাৰ কিছুমান কথা শিকি বেছিবিলাক মই নাজানো, কিন্তু মই অংক বুজাওঁতে, জ্যামিতি বুজাওঁতে, বেলেগ বুজাওঁতে সেইখিনি বড়ো ভাষা মই ক'ব পাৰোঁ। বড়ো শিক্ষকসকলে যেতিয়া BDETত যাব লৈছিল মদন বসুমতাৰী, এই এবছৰ মই বড়ো মিডিয়ামত কাম কৰিছোঁ। আৰু তেনেকৈ আৰু আন বড়ো শিক্ষকবিলাক যেতিয়া নোহোৱা হয় মই বড়ো মিডিয়ামত শিক্ষক কৰিছোঁ। আপোনালোকে এতিয়াও যে সুধিব পাৰে আমাৰ হায়াৰ ছেকেণ্ডেৰী স্কুলত। আৰু শিক্ষক হ'লে ভাষা শিকাটো অতিকে কৰ্তব্য। যিকোনো যোনে যিমান ভাষা শিকিব পাৰে সেই সকলোবিলাকে তেওঁলোকৰ কাৰণে আশীৰ্বাদ হৈ আহে। আমাৰ সেইফালে বহুত ভুল বুজাৰ কাৰণে বহুত গোলমাল হৈছে। কৌবাটি অঞ্চল দলগড় এইটো এৰিয়াৰ পৰা বহুত বড়ো ল'ৰাবিলাকক এতিয়া আনি পেলাই মেট্ৰিকৰ একে গোলমাল হৈছিল। আৰু তাতে মোক যেতিয়া ক'লে মই 21জন ল'ৰা আছিল, তাতে মই অংক পঢ়াবলৈ গ'লোঁ। সেই এৰিয়াৰ বড়ো সেই ল'ৰাবিলাক আহিছিল, ছোৱালীবিলাক সেইফালে আছিল। 19জনে পাছ কৰিছে, অসহায় ল'ৰা ছোৱালী। শিবিৰত আছিল মাক দেউতাকবিলাক। গতিকে মই ছাত্ৰ ছাত্ৰীৰ মই কথাবিলাক ভাল কৰি জানো, বুজোঁ। ইমান বছৰ মই ছাত্ৰ ছাত্ৰীৰ লগতে আছোঁ। আৰু ইয়াৰে যিবিলাক ৰাজনৈতিক বিষয়বৰ্গ, কৰ্ণধাৰসকল সকলোৰে লগতে মই এটাই কথা কওঁ, আমাৰ এই অঞ্চলটো উন্নতি কৰিব লগা হ'লে আমাৰ এই অঞ্চলটো এটা আদৰ্শৱান এটা আঁচনি ঠিক কৰক। আমাৰ এই অঞ্চলত যেনেকৈ আমাৰ এই ল'ৰা ছোৱালীবিলাকে অসমৰ বিভিন্ন প্ৰান্তত চাকৰি কৰিছে, ভাৰতবৰ্ষত বিভিন্ন ইউনিভাৰ্চিটিত আছে, আৰু আমাৰ ভাৰতবৰ্ষৰ বাহিৰতো আমেৰিকাতো আছে। মই সেইবিলাকৰ কথাবিলাক মই দিব পাৰিম। ঠিক তেনেকৈ মই বিচাৰোঁ আমাৰ এই BTD অঞ্চলৰ পৰাও ছায়েন্সত ডেভেলপমেণ্ট হওক, টেকনিকেল ডেভেলপমেণ্ট হওক। আমাৰ ল'ৰাও যাব লাগিব নাচালৈ। আমাৰ চাইণ্টিফিক চিন্তাধাৰাৰ বেছ আমাৰ এইটো এৰিয়াত যাতে সৃষ্টি হয়, মই নৱপ্ৰজন্মক আৰু ছাত্ৰ নেতা হিচাপে আমাৰ বডোলেণ্ড চিফক মই প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ, আহ্বান জনাইছোঁ, ইয়াতে এনেকুৱা এখন প্লেটফৰ্ম হওক যি প্লেটফৰ্মৰ দ্বাৰাই আমাৰ এইটো এৰিয়াত এনেকুৱা আদৰ্শৱান এটা ব্যৱস্থাৰ সৃষ্টি হওক, যাক অন্য ঠাইৰ মানুহবিলাকে আঁকোৱালি ল'ব পাৰে। আৰু এই এৰিয়াৰ ল'ৰা ছোৱালীবিলাকৰ এটা আদৰ্শস্বৰূপ হয়। আমাৰ এই ল'ৰাবিলাক এনেকুৱা আগবাঢ়ি গৈছে, আমিও আগবাঢ়ি যাব লাগিব। এনকাৰেজিং এটা চিটুৱেশ্যনৰ সৃষ্টি হয়, মনত এটা দুৰ্বাস হেঁপাহৰ সৃষ্টি হয়। গতিকে মই এইখিনিয়ে কৈছোঁ, অন্যান্য গাঁৱৰ বিভিন্ন যিবিলাক ফিচাৰীৰ এই শিপিনীবিলাকৰ অন্যান্য সৰু সৰু আন সা সুবিধাবিলাক যিমানখিনি দিছে সেইবিলাক মই বৰ্ণনা নকৰোঁ। মই এডুকেশ্যনৰ কথাখিনি ক'লোঁ। এডুকেশ্যনত কাম কৰি আছা। বৰ্তমান BTR গভৰ্ণমেণ্টৰ পৰা এটা ইনিচিয়েটিভ লোৱা হৈছে স্কুল এডাপশ্যন প্ৰগ্ৰাম। সেইটো কেনেকৈ লাগিছে? BTR গভৰ্ণমেণ্টৰ পৰা স্পেচিয়েলি সেইটো কৰা গৈছে। আৰু বিশেষকৈ যদি ক'ব যাওঁ, যদি নলেজ ফেষ্টিভেল ৱৰ্ল্ডত ধৰি লওক আপোনাৰ এই অঞ্চলত এই নলেজ ফেষ্টিভেলটো হোৱা নাছিলে, আপুনি এডুকেশ্যনৰ ছেক্টৰৰ কাম কৰা সময়ত কি ক'ব? BTR গভৰ্ণমেণ্টৰ যোনবোৰ তেখেতে ইনিচিয়েটিভ লোৱা হৈছে, কি ক'ব? ধন্যবাদ। এতিয়াও মই আমাৰ হায়াৰ ছেকেণ্ডেৰী স্কুলত যদিও মোৰ বহু বছৰ ৰিটায়াৰমেণ্ট হৈছে, আমি মেল মিটিঙত গৈ থাকোঁ। আৰু এতিয়া যিটো ইনিচিয়েটিভৰ কথা ক'লে, এইটো অতিকৈ আদৰণীয় পদক্ষেপ। আমাৰ ল'ৰা ছোৱালী ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক এনকাৰেজিং কৰা, সিহঁতৰ লক্ষ্যস্থানত উপনীত হোৱাৰ কাৰণে, সিহঁতক আগবঢ়াই নিয়াৰ কাৰণে যি আঁচনি লগাইছে, সেই আঁচনিটোক আমি আন্তৰিকতাৰে আমি আহ্বান জনাইছোঁ আৰু শুভেচ্ছা জনাইছোঁ। বিভিন্ন ঠাইত ইয়াৰ ছাকচেছ হওক আৰু সকলোকে সামৰি ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক একত্ৰিত কৰি
তেওঁলোকে যিবিলাক ফ্ৰাষ্ট্ৰেটেড হৈ আছে, যিবিলাকে কোচিং ল'ব পৰা নাছিল, বাহিৰত কোচিং ল'ব পৰা যেনেকৈ ব্যৱস্থা কৰি দিছে, ঠিক তেনেকৈ এই বিভিন্ন আঁচনিৰ দ্বাৰাই আমাৰ এই ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ নতুন নতুন সপোনৰ সৃষ্টি কৰক, এইটোকে কামনা কৰি মই শুভেচ্ছা জনাইছোঁ। थैंक यू बिथाङा फोरमायदों जे आथिखालनि जे सोरखार थामहिनबा नैबे समाव जिखिनि सोलोंथाइ बिथिङाव बिटिआरनि सिएम प्रमद बर'नि जे दैदेननाय सोरखारा माखासे बिथांखिफोर लानानै खामानि मावदों बिथाङा फोरमायदों। आरोबाव मिथिनो नाजागोन এই সময়ত মই জানিবলৈ চেষ্টা কৰিম এটা সময়ত এই বিটিআৰ অঞ্চলত বড়ো অবড়ো এটা সৃষ্টি হৈছিলে। বৰ্তমান বিটিআৰ একৰ্ডৰ পিছত প্ৰমোদ বড়ো অহাৰ পিছত আপোনাৰ সেইটো আপোনাৰ বড়ো অবড়ো বৰ্তমানলৈকে আপোনাৰ অঞ্চলত কেনেকুৱা প্ৰভাৱ চলি আছে? ধন্যবাদ আপোনাক মোক এই মঞ্চত ক'বলৈ সুযোগ দিয়াৰ কাৰণে। হয়, অৱশ্যে স্বীকাৰ কৰিব লাগিব বিটিএটি বহুত এটা দীঘলীয়া সংগ্ৰামৰ মাজেদি পাৰ হৈ আহিছে। ফলত এফালে যেনেকৈ বিটিএটিৰ বহুত ক্ষতিও হৈছে, পিছ পৰি গৈছে, আনফালেদি ক'বলৈ গ'লে এতিয়া বহুত শান্তি স্থাপন হৈছে। যিহেতু কিবা এটা পাবলৈ হ'লে কিবা এটা ছেক্ৰিফাইচ কৰিবই লাগিব। আগতে এটা এনেকুৱা সময় আছিল যে বিটিআৰৰ জনজননী, বন্দুকৰ গুলীৰ শব্দ, বাৰুদৰ ধোঁৱা এইবিলাকৰে চানি ধৰিছিল গোটেই বিটিএডি অঞ্চলত। আমি এটা সময়ত সন্ধিয়া হোৱাৰ আগতে, বেলি ডুবৰ আগতে ঘৰ গৈ পাবগৈ লাগিছিল, নহ'লে ঘৰৰ পৰিয়াল সকলোৱে চিন্তা কৰিছিল। কিন্তু এতিয়া যিটো পৰিস্থিতি বৰ্তমান হৈ আছে, আমাৰ চিএম ছাৰৰ নেতৃত্বত বৰ্তমান যি পৰিস্থিতি আমি পাইছোঁ, এতিয়া আমি ৰাতি 1টা বজা 2টা বজাতো যদি বিটিএডিৰ মাজেদি মানে গোটেই বিটিএডি ঘূৰি ফুৰোঁ, যিমান ৰাতিয়ে নহওক আমাৰ এতিয়া একো চিন্তা নহয়, বৰঞ্চ আৰু ভালহে লাগে এতিয়া। সেইফালৰ পৰা ক'বলৈ গ'লে বিটিএডিত এক আমূল পৰিৱৰ্তন হৈছে। অৱশ্যে আগৰ যিবিলাক এক্সট্ৰিমিষ্ট গ্ৰুপ হওক বা মিলিটেণ্ট গ্ৰুপ বুলিয়ে কওক, নাইবা ৰিভলিউচনাৰী গ্ৰুপ বুলি কওক, আজিকালি সেই সকলোবিলাকে মিলি এটা বুজাবুজিত আহি শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিছে। তাৰপিছত মেইন ষ্ট্ৰীমলৈ ঘূৰি আহিছে। তাৰ কাৰণে সকলোকে মই মোৰ অন্তৰৰ ফালৰ পৰা ধন্যবাদ জনাইছোঁ। আৰু বৰ্তমান পৰিস্থিতিৰ কাৰণে আমি এতিয়া শান্তিত বসবাস কৰিব পাৰিছোঁ, বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীয়ে একেলগে মিলি। সেইফালৰ পৰা এক আমূল পৰিৱৰ্তন হোৱা বুলি মই ভাবোঁ। नंगौ बिथाङा फोरमायदों जे दा सान्दै प्रमद बर'नि जे दैदेननाय बे दैदेननाय जे सोरखार बे सोरखारा बिथाङा आथिखालाव जे बर' अबर' बे मोनसे फारागथि, बे फारागथिया दा गैया। बे ओनसोलाव बिथांमोना गोजोनै संसार जाबाय दं होननानै बिथाङा फोरमायदों। मोनथिनो नाजागोन। धन्यबाद থাকিলে। এই সময়ত মই জানিবলৈ মই চেষ্টা কৰিম বিটিআৰ অঞ্চলত বহুখিনি আপোনাৰ ফ্লেগশ্বিপ প্ৰগ্ৰাম লোৱা হৈছে, কি ক'ব? হয়, বিটিআৰ অঞ্চলত মই জনাত 24টা ফ্লেগশ্বিপ প্ৰগ্ৰামৰ ইনিচিয়েটিভ লোৱা হৈছে। তো তাত বিভিন্ন ধৰণৰ ভাল ভাল আঁচনি আছে, যেনেকৈ ৰিচেণ্টলি কৈছে যে ছুপাৰ 50 আমাৰ বিটিএডিৰ পৰা ইঞ্জিনিয়াৰিং, মেডিকেল লাইনত, গোটেই লাইনত 50জনকৈ আমাৰ মেধাৱী ছাত্ৰ ছাত্ৰীক পঠাইছে দিল্লীলৈ তাত কোচিং কৰিবলৈ। আৰু তাৰ ফলত আমাৰ এনেকুৱা এটা এনভাইৰনমেণ্ট সৃষ্টি হৈছে যে নেক্সট ইয়াৰ কোন যাব তাৰ কাৰণে এতিয়াই আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাক প্ৰিপেৰেশ্যন কৰি আছে। চ' নেক্সট ইয়াৰ যদি আমাৰ এই 50 to 100 হয় বা এনেকৈ আগবাঢ়ি গৈ থাকে, তো আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ যিটো পঢ়াৰ প্ৰতি আগ্ৰহ সেইটো বহুত বাঢ়িব আৰু সেইবিলাক এনকাৰেজ হ'ব তেওঁলোক। আৰু বিশেষকৈ প্ৰমোদ বড়োৰ যিখিনি চৰকাৰ গঠন কৰি আছে, আপোনাৰ আগৰ যদি আপুনি ৰিফাৰেঞ্চ চাওঁ, কি ক'ব? হয়, বৰ্তমান নিশ্চয়কৈ ক'ব লাগিব যে প্ৰমোদ বড়ো চৰকাৰ অহাৰ পিছত আমাৰ যিটো এডমিনিষ্ট্ৰেশ্যন বা গভৰ্নেন্স সেইটো বহুত ভাল হৈছে। আগতে আমি এই যেনেকৈ আমাৰ ছাৰে ক'লে যে আগতে আমি ৰাতি ওলাই যাব ভয় কৰিছিলোঁ, এতিয়া সেই পৰিৱেশটো নাই ইয়াত। এতিয়া আমি ইচ্ছামতে যেতিয়াই তেতিয়াই ওলাই যাব পাৰোঁ। আৰু আমি গম পাওঁ আগতে কেনেকৈ বন্ধ হৈছিলে, সপ্তাহত 3-4 দিনলৈকে বন্ধ যায়, কলেজ স্কুলত ক্লাছ নহৈছিলে। কিন্তু যেতিয়াৰ পৰা এই চৰকাৰখন আহিলে তেতিয়াৰ পৰা বন্ধৰ প্ৰায় নাইকিয়াই হৈ গৈছে, প্ৰায় নাই বুলিয়ে ক'ব পাৰি। সেইটো কাৰণে আমাৰ যিবিলাক ব্যৱসায়ী আছে সেইবিলাকৰ বহুত লাভ হৈছে আৰু তাৰ ফলত এটা শান্তিৰ পৰিস্থিতি ঘূৰি আহিছে। চ' প্ৰমোদ বড়ো চৰকাৰখনক ধন্যবাদ দিব বিচাৰিছোঁ এইবোৰ পদক্ষেপ লোৱাৰ কাৰণে। আৰু ক'ব খোজোঁ যে ফিউচাৰত এইবোৰ পদক্ষেপ যাতে বঢ়াই যায়। যেনেকৈ মই গম পাইছিলোঁ যে দুখীয়া ছাত্ৰসকলক 5,000 টকাকৈ দিয়া এটা ইনিচিয়েটিভ আছে। চ' সেইটোৰ এমাউণ্টটো লাহে লাহে বাঢ়ি গৈ থাকিলে বা ষ্টুডেণ্ট
যিখিনি কভাৰ কৰে সেইখিনি বাঢ়ি গৈ থাকিলে নিশ্চয়কৈ বহুত সুবিধা হ'ব। ধন্যবাদ। नंगौ बिथाङा फोरमायदों जे बिटिआर ओनसोल बा बिटिआर हालाम बे हालामाव गोजोना दा जाबाय होननानै बिथाङा फोरमायदों जे बिटिआर सोरखारनि जे इनिसियेटिभ लानाय जों रायखांनांगोन जे बिटिआर सोरखारनि जोबोद मानगोनां प्रमद बर' बे प्रमद बर'नि जे बड'फा इउ एन ब्रह्म द सुपार 50 द मिशननि गेजेरजों UPSC कचिं खालामनो थाखाय आथिखालाव दिल्ली गोदान दिल्ली बेवहाय दैथायहरदों फरायसाफोर सा 50 बेसेन नाङालासेनो सोलोंथाइ होबाय थानायखौ जों मिथिनो मोन्दों बा थामहिनबा बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजोंबो बेखौ सिगाङाव दिन्थिदों। नोंथांमोना नायगासिनो दं नैबे अनसुंनाय बे अनसुंनाय हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना नैबे ओनसोलनि नैबे जायगानि उदालगुरि हालामनि माखासे माने थासारि ओनसोलनि बे रायजो राजाफोरा बे ओनसोलनि सानसुमैफोरा माखौ लुबैयो मा बिथांमोना जाजानायखौ लुबैयो बे समाव आङो मोनथिगोन नोंथांमोननो नैबे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे समाव नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय थादों। जों नैबे समाव मिथिनो लुबैगोन जे बिटिआर दे सोरखार बे सोरखारनि गोबां इनिसियेटिभ लाबाय थानायखौ नुनो मोन्दों। गोबां गोदान गोदान बिथांखि बे समाव फोसावदों मानगोनां प्रमद बर' बिथाङा 24टा दे फ्लेगशिप प्रग्राम बे समाव मिशन मोनसे लानानै फैदों। मा बुंगोन बे समाव? गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम साबायखर बावनाय थाबाय। दा बे समाव जोङो बुंगोन प्रमद बर'नि दैदेननाय जि बिटिआर सरकार बे बिटिआर सरकारा गासै मोन 24टा जि माने फ्लेगशिप जि प्रग्राम लन्च खालामना खामानि मावबाय थादों। दा आसा खालामदों बेनि गेजेरजों जों बिटिआर ओनसोलाव सोलायनाय फैगोन आरो बेनि गेजेरजों जों बिटिआर ओनसोलाव थानाय जि जोंनि जेनेबा रायजो राजा बिथांमोनजों लोगोसे बा जोंनि जि माने यंग जेनेरेसनफोर दा बिथांमोना खोब माने मुलाम्फा जागोन। दा जेरै जों जुदि बुङोब्ला बड'फा इउ एन ब्रह्म सुपार 50 जि मिशन दा बिनि गेजेरजों जोंनि बिटिआर हालामाव थानाय मोनफ्रोमबो सेक्सननि जाथि जन'गोष्ठीनि जि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना दिनै माने बिथांमोननि जिखिनि सिमां जेनेबा भारत हादरनि खुंगिरि जानाय जितु IAS IPS अफिसार जानाय बा ACS FPS अफिसार जानायनि जि सिमां बेखौ दिनै पुरन खालामनो थाखाय दिनै बिटिआर हालामनिफ्राय दिल्लीयाव कचिं लागासिनो दङ। दा मिशन सुपार 50नि गेजेरजोंबो इन्जिनियार आरो MBBS दिहुननो थाखाय बा हिउमेन रिसोर्स दिहुननो थाखाय बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै कचिं होगासिनो दङ। थिग बेबायदिनो जोंनि जि फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय जि माने गियान सोरां होनाय गियान सोरां जि बिथांखिनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरनो जि एसे राङारि अनसुंथाइ होनाय आरो बेजों लोगोसे जोंनि जि माने भेन्डर्सफोर स्ट्रिट भेन्डर्सफोर जाय बिथांमोना दिनै गावनि माने जिउ राहानि थाखाय जि बेफार बानिज्य खालामो दा बिथांमोननोबो जि मोनसे राङारि जि अनसुंथाइ होनाय बे मोनसे हाबाफारिखौ जों खोब मोजां मोनदों। आरो बिनि गेजेरजों आरो जे बिटिआर हालामाव थानाय जोंनि माने सेल्फ हेल्प जि ग्रुप जि आइजोफोरनि दा बिथांमोननोबो बिटिआर सरकारा दायो गिबि खेब 25,000 रां अनसुंथाइ होनानै सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोनखौ गावसुंथायारि जि हाबाफारि लानो थाखाय बिथांमोनखौ खावलायदों। दा बिनि अनगायैबो आलारि सोरां मुं होना माइनाव सोरां मुं होनानै दा आलारि सोरां होनानैबो जोंनि बिटिआर ओनसोलनि मोनफ्रोमबो धोरोमारि जि फसंथानफोराव एसे राङारि अनसुंथाइ जि होनाय जि हाबाफारि बेखौ खोब जों मोजां मोनदों। दा बिनि अनगायैबो जोंनि बिटिआर ओनसोलाव जे बे बिटिआर ओनसोलनि जि हानि जि जेंना जि माने हानि पट्टा बानायनाय बा हानि जि खाजोना होनाय दा बेबायदिखौ एसे खम समनि गेजेरावनो सुस्रांनो हानायनि मोनसे बैसोमुथि होननाय जि मोनसे माने वेब पर्टेल बिटिआर गभर्नमेन्टआ लन्च खालामदों। दा बिनि गेजेरजों जोंनि बिटिआर हालामनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना सहाय बा सुबिदा मोनगोन। थिग बेबायदिनो जिखिनि जोंनि आसनिफोर होलाबाय बे आसनिफोर लानाया जोंनि बिटिआर हालामनि थाखाय मोजां जादों। आरो सिगांनि गभर्नमेन्टआ दा जिबायदि माने हिउमेन रिसोर्स दानायाव दा बिथांमोना गोसो होनांगौमोन दा बेबायदि गोसो होनाय नुवाखै। खिन्थु दानि जि प्रमद बर' दैदेननाय जि सरकार बे सरकारा माने बिटिआर ओनसोलाव हिउमेन रिसोर्स दानायनि थाखाय बिथांमोना खामानि मावदों। आरो गिबियाव जों मोनसे बाथ्राखौ बे खेबाव जों मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन जे बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव जोंनि बिटिआर ओनसोलाव जोंहा गोजोन फैबाय आरो बे जिथु गोजोन थासारि फैबाय आरो जों बेखौ गोजोन थासारिखौ हमथानानै लाखिनायनि जि दायित्व जोंनि बिटिआर हालामाव थानाय साफ्रोमबो जोंनि बिटिआर बासिनि बे बिबान जागोन। आरो
मोनसे बाथ्राया बेबो थिग प्रमद बर'नि जे सरकार बे सरकारा जिखिनि जोंनि जि लाइमोनफोर जितु मोनसे बाथ्रा बुंदोंमोन वान भट वान सेन्स वान जब दा बेखौ गोबां मानसिफोरनि गेजेराव मोनसे कुइसन जायो आरो बेखौ लानानै जोंनि माने अपोजिसन जि माने पार्टि बा अपोजिसन बिथांमोना बुंनो नागिरदों जे वान भट वान जब वान सेन्स होननाय बाथ्राया बहा थांखो दा न'खर न'खर बिथांमोना साख्रि होगोन होननाय बाथ्राया बहा थांखो दा बेखौ बिथांमोना बुंनो नागिरदों दा माने जब होननाय माने जे गभर्नमेन्ट जब जागोन बेबो नङा दा बेफोरनि गेजेरजों बे जिहेतु बिटिआर गभर्नमेन्टआ गासै 23टा जि फ्लेगशिप जि मिशन लन्च खालामबाय जेरै डायरि मिशन गड फार्मिं मिशन पिग मिशन दा बेबायदि जिखिनि आसुनि तयार खालामबाय दा माने ब्रिक्स जि मोनसे जोंनि लाइमोनफ्रा बे ब्रिक्स होननायाव जितु माने मोन जिथा जिखिनि माने बाहागोफोर दङ दा बे मोन जिथा जि बाहागो बे माने ब्रिक्सनि सिङाव थागोन बेखौ सामलायजागोन दा बेयाव जोंनि लाइमोनफ्रा बबे मोनसे खामानिखौ मावोब्ला बियो गाव गसंथानो हागोन दा बेखौ सर्स खालामनानै ब्रिक्सनि जि माने मिशननि आन्दाराव बिथाङा खामानि मावनानै गाव सुंथानो हानायनि मोनसे राहा बेखौ बनायदों जे बिनि जिखिनि मिशनफोर बे मिशनफोरनि गेजेरजोंनो माने जब एबा गाव सोलिनो हानायनि राहाफारिखौ बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै आसुनिखौ मावबाय थादों आरो बे फैबाय थानाय समफ्राव मोजां भाबै इमप्लिमेन्टेसन खालामजानाय मोजां भाबै बाहायजानायखौ जों लुबैदों आरो आसा खालामदों बियो बाहायजागोन दा ओंखायनो जोबथारनायाव आं बेखौनो खावलायगोन जे जोंनि साफ्रोमबो जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ मेलेमजिबि बिथांमोनखौ जे प्रमद बर' दैदेननाय जिखिनि मिशन बा आसुनिफोर बे आसुनिफोरखौ मोजां भाबै इमप्लिमेन्टेसन खालामनायाव नोजोर होनो थाखाय आं खावलायबाय नंगौ बिथांनिफ्राय मोनथिबाय जे बिथाङा फोरमायदों जे बिटिआर जे गोजोन गोरोबथानि गेजेरजों माखासे मानि जे नैबे आथिखालनि जे प्रमद बर' बे प्रमद बर'आ बे समाव गोबां बिथांखिफोर मोजां बिथांखिफोर 24टा बिथांखि बे बिथांखिनि गोनां बिथांखिखौ बिथाङा फोरमायनानै होदों এই সময়ত মই জানিবলৈ চেষ্টা কৰিম আগত সময়ত বহুত আপোনাৰ আন্দোলন হৈ পিনি আপোনাৰ বিভিন্ন সময় বন্ধ হৈ আছিল বিটিআৰ অঞ্চলত বা আপোনাৰ বিটিচি অঞ্চলত এতিয়া সময়তো যোৱা এই সময়ত বন্ধ ঘোষণা কৰিছিলে আপুনি বিচাৰে নেকি এই সময়ত আপোনাৰ বন্ধ বিচাৰে নেকি হয় ধন্যবাদ যিহেতু আজি 3 বছৰ নতুন চৰকাৰ হোৱা আজি 3 বছৰ হৈ গ'ল আজি আমি দেখিছোঁ আজি 3 বছৰত যিখিনি আমি চেঞ্জ আমি শান্তি সেইখিনি দেখিছোঁ কিন্তু হঠাৎ আজি কেইদিনমান আগত এটা বন্ধ পালোঁ আজি 3 বছৰ মূৰত সেইটোৱে চবকে আহ্বান কৰিছোঁ আৰু চবকে অনুৰোধ জনাইছোঁ যে গোটেইখিনি ছেটেলমেণ্ট কৰিব লাগে বন্ধবোৰ নিদিয়ে কাৰণ তাত জনসাধাৰণৰ বহুত ব্যস্ত থাকে আৰু তেওঁলোকৰ কিছুমান কৰিব লগা কাম বা কিছুমান প্লেনিং থাকে আকৌ তেওঁলোকে পিছাই যাব সেইকাৰণে মই যিবোৰ বনচুই বা কোনোবাই যিকোনো সংগঠনে বা মানে আপুনি বন্ধটো নিবিচাৰে মই নিবিচাৰোঁ আৰু যেন তেওঁলোকৰ কিবা যদি আপত্তি আছে গভৰ্ণমেণ্টৰ লগত কথা পাতক ছেটেলমেণ্ট কৰক যেন জনসাধাৰণে সেইটোত প্ৰব্লেম ফেচ নকৰে হয় আপোনাৰ এই এৰিয়াত আপোনাৰ যিখিনি এৰিয়াত আপুনি বসবাস কৰি আছে কেনেকুৱা আপোনাৰ চেঞ্জ কেনেকুৱা দেখা পাইছে চেঞ্জটো এতিয়া ক'ব লাগিলে আজি এই ৰাতি মই য'ত আছোঁ বিশেষকৈ আগতে মই এটা থাকিবলৈ ভয় লগা আছিল আৰু যিহেতু আজি এনেকৈ চিটুৱেশ্যন আহি গৈছে য'ত মই আজি ঘূৰিবৰ কাৰণে ভয় নাই কিহৰ পৰা আহিছে এইটো এই বস্তুটো আজি চেঞ্জ যোনটো আজি 3 বছৰ 4 বছৰ যেতিয়া ক'ভিডৰ পিছত চৰকাৰ গঠন কৰিলে এই চৰকাৰে যিখিনি কাম কৰিলে আৰু যিখিনি মিলাপ্ৰীতি কৰিলে চবৰে মাজত আৰু গোটেই জনসাধাৰণৰ মাজতো মিলাপ্ৰীতি যিখিনি আনিছে আৰু ভৱিষ্যতলৈকে এইটো চলি থাকিব এই যেন বস্তুটো চলি গৈ থাকে এইখিনি কামনা কৰিছোঁ আৰু চৰকাৰে যেন এইবোৰ কিছুমান যদি অসুখ থাকে কিছুমানৰ মাজত যেন এইবিলাক চল্ভ কৰিবৰ কাৰণে তেওঁলোকে নিশ্চয় কাম কৰিব যিহেতু ইমান দিন কৰি আছে আৰু সেইখিনিকে আমি বিচাৰোঁ ডিফাৰেঞ্চ কি ক'ব হাগ্ৰামা আৰু প্ৰমোদ বড়োত আপোনাৰ পাৰ্টিকুলাৰলি কিমান আপোনাৰ পইণ্ট দিব কাক কিমান পইণ্ট দিব আপুনি যদি আপুনি পইণ্টত
যদি দিয়ে এতিয়া ক'ব লাগিলে তেওঁলোকে 17 বছৰ কৰিছিল আৰু তেতিয়া মই যেতিয়া তেওঁলোকে চৰকাৰ বনাইছিল মই তেতিয়া জাষ্ট মই মেট্ৰিকুলেশ্যন স্কুল লাইফ আছিল আৰু তেতিয়াৰ পৰা মই পঢ়িব যাব লাগিলে মই বাহিৰত পঢ়িব গ'লোঁ কিন্তু ইয়াৰ যোনটো চিটুৱেশ্যন এতিয়া এইটো এনেকুৱা চিটুৱেশ্যন হৈছে যে মানুহ এতিয়া বাহিৰত যাব নালাগে ইয়াত এডুকেশ্যন ছেক্টৰত হ'ল ইম্প্ৰুভমেণ্ট হৈছে আৰু তাতে আমাৰ ইয়াৰে ষ্টুডেণ্টে ইয়াতেই পঢ়িব পৰা হৈ গৈছে আৰু কিছুমান যদি যেনেকৈ UPSC যোনটো ছুপাৰ 50 মিছন কৰিলে UPSCৰ কাৰণে আৰু যোনটো চৰকাৰে এইটো কৰিছে এতিয়া যে কিছুমান দুখীয়া ঘৰৰ ল'ৰা ছোৱালী যোনে কোচিং কৰিব নোৱাৰে হয় হয় ফাৰ্ষ্ট ছাবজেক্ট আৰু তাৰ কাৰণে কোচিং কৰিব লাগিলে আমি বাহিৰত পঠাব লাগিব হয় হয় আৰু সেই বস্তুটো এতিয়ালৈকে আমাৰ নৰ্থ ইষ্টত আহি পোৱা নাই হয় আৰু সেইকাৰণে যেতিয়া UPSC কোচিং দিল্লীত যাব লগা হয় বা আন কোনো জেগাত যাব লগা হয় আজি চৰকাৰে এইখিনি কৰাৰ কাৰণে ধন্যবাদ কৰিছোঁ যেন যাতে আৰু আগলৈ আৰু বেছিকৈ ষ্টুডেণ্ট নিয়ে কোৱান্টিটিটো যেন বাঢ়ায় আৰু ইয়াৰে ষ্টুডেণ্টৰ মনোবলটো বাঢ়ে এইখিনি কৈ পেলাই মই नंगौ बिथाङा जे प्रमद बर'नि जे दैदेननाय जे सोरखार बे सोरखारा जिखिनि बेवहाय इनिसियेटिभ लाबाय जे UPSC कोचिंनि थाखाय दिल्लीयाव दैथायहरनाय फरायसाफोरनि बाथ्रा बिथाङा बुंदों आथिखालाव सम सम सिगांनि समाव जिखिनि 3 बोसोरनि आवगायाव जिखिनि बन्द बे बन्दआ जोबोद खम नैबे समाव दा जादों सिगांनि समाव जुदि नोजोर होयोब्ला आन्दलननि मुङाव गोबां बन्द बे जाबाय थायोमोन फोसावजानाय बे जाबाय थायोमोन नाथाय नैबे समाव जे BTR गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव बन्दआ खोब खम राजाफोरनि थाखाय जोबोदनो सुबिदा गोनां जादों गोबां सुबुंफोरानो बे समाव गावनि हान्थिनाय गावनि जे थांखि बे थांखिखौ सौहैनायाव जेबो उसुबिदा गैयालासेनो बिथांमोना खामानि मावबाय थादों बे समाव आङो मोनथिबावनो नाजागोन जे BTR हालामनि जे नैबे ओनसोलनि जे रायजो राजाफोरनि जे उनसंनाय हाबाफारिनि गेजेरजों बे समाव आङो मोनथिबाय थागोन नंगौ बे समाव उनसंनाय हाबाफारिनि गेजेरजों बड'लेण्ड बुब्लिया बे समाव गोबां बाथ्रा नैबे हालामनि नैबे उदालगुरि हालामनिफ्राय जोङो मोनथिबाय थादों बा मोनथिनो थाखाय बे समाव नाजाबाय थादों बिथांमोननि बाथ्रा नैबे समाव बिथांमोना माबायदि थासारियाव दं आरो नैबे समाव जौगाथायनि बिथिङाव जे प्रमद बर'नि जे आखाइ थामहिनबा बिथांमोननि जे खामानि मावनाय मा जाबाय थादों बे समाव मोनथिनो थाखाय नाजागोन जोङो समाजारि बिजोङाव नायोब्ला मेडियानि बिथिङाव नायोब्ला जोंनि गुन गोनां माखासे राजखान्थिगिरिफोरा गावजों गाव सोंखारिलायनाय बे जाफ्लेबाय थादों बे समाव सासे नैबे ओनसोलनि सांग्रां नोगोरारि हिसाबाव मा बुंनो नागिरगोन आं बे समाव मोनथिनो नाजागोन बेनि सायाव बिथां सम सम नुनो मोनो बेजों सिमा बारायनाय बा सिमानि बांद्राय खायसे बाथ्रा बुंलायनानै सोंखारिलायनाय बेखौ नुनो मोनो सांग्रां नोगोरारि हिसाबाव मा बुंगोन मा जाजानोखौ लुबैगोन गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलनिसिम साबायखर बावदों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गोसोनि जि साननाय बाथ्राफोर बे बाथ्राफोरखौ बुंफोरथिनो मोननायनि थाखाय दा बे समावहाय जाय बाथ्राखौ सोंथि दैखांदों नैबे जोंनि BTRनि सिमा बारायैनि सायावहाय दा बेथ' जोंहा साफ्रोमबो बर' मानसिनि गोसोआवहाय जोङो अरायबो मोनसे जोंनि जि BTCनि सिमा दंमोन बेयो जिहेतु जोंनि बर' मानसिफ्रा सानजाहाबो गोबां दंहैयो बेनिखायनो जोंनि बे सानजाहा थानाय बर'फ्राबो जाहाथे जोंनि BTRआ थानाय बर'फोर बायदि मोनसे सुबिदाखौ मोननो हाथों बेखौ जों बर' मानसि हिसाबै बयबो हास्थायो दा दिनैनि समावहाय आं बुंनो नागिरदों BTR एकर्डनि गेजेरजों जे जोंनि सिमाया बारायनो थांगासिनो जिहेतु 41टा गामि सोदेरनायनि मोनसे प्रसेसा जाजोब्बाय बेखौ जों बर' मानसि हिसाबै दिनै बयबो बरायनांगौमोन नाथाय दिनैनि समावहाय माखासे मानसिफ्रा बेनि सायावहाय माखासे राजनितिक स्वार्थनि थाखाय बारायनायखौ मोजां मोनै बे रोखोमनि कमेन्ट होनायफोरखौ नुदों दा बियो जोंनि थाखाय जोबोद दुर्भाग्यजनक बाथ्रा मानोना जों बर' मानसि हिसाबै गासैबो जोङो बर' मानसि हिसाबै जोंहा हाबदेरनायाव बयहाबो गोसोआवहाय गोजोननाय थानांगौमोन आं बेखौ सानो दा BTR एकर्डनि गेजेरजों जोंनि माखासे थाबोनाय बर' ओनसोलफ्रा दिनै BTRनि गेजेराव हाबनो थांगासिनो दोङो दा बेखौ लानानै जों बयबो बर' मानसिफ्रा गोजोननाय मोनसे गोसोआवहा फैनांगौ
आं बेखौसो खावलायदों। दा बेखौ लानानै जोङो हाबनाय हाबै हाबनांगौ हाबनाङा बेफोरखौ लानानै जोङो दिनैनि समावहाय कन्ट्रभार्सियेल माखासे कमेन्ट होलायबाय थानायनि सम नङामोन। दा जोङो ज' जानानै बयबो जेरै बड'लेण्ड ओनसोलखौ बोरै जौगाहोलांनांगौ बिनि सायावसो जोंहा गोसो होनांगौनि मोनसे सम सफैदों होननानै आं सानो। दा बे समावहाय बेजोंनो लोगोसे आं बुंफानो होननानै सानो थांनाय जिफोर सम बे समफोरावहाय जोंनि ओनसोलफोरावहाय गोबां जों असान्तिखौ नुनो मोनोमोन। बिनि मानसिफ्रा बैथिं आलासि जानोबो जों थांनो थाखाय गिनो गोनां मोनसे थासारिखौ जों नुदों। आरो गोबां समावहाय जोङो हारिनि थाखाय खोथा बुंनायावहाय मोनाबिलि समावनो सोरजोंबा माने धुमकि होजानाय बेबायसाबो मोनसे परिबेस जालांदों। दा बेफोरबायसा परिबेसफोरनि गेजेरावहाय गोबां जोंनि आं दिनै थोंजोंहै बुंनो सानदों माखासे जोंनि मास्टारफोर जायफोरखौ मास्टारफोरा जोंनि बर' हारिनि गोबां समाव इन्टेलेक्सुयेल मोनसे रुल लाना खामानि मावदों। बेबायदि मास्टारफोर गोबां सिगाङावहाय गावथार जाबोनाय आं नुबोदों। दा बेफोरबायसा मोनसे परिबेस बारबोदों। नाथाय दिनै फैयै फैयै नैबे समावहाय जों बिथिंनि ओनसोलनि मानसि बैथिंनि ओनसोल थांलायनायावहाय जेबो मोनसे गिनांगौ जालांनायखौ नुवाखै। मोनसे मोजां परिबेस फैदों आरो परिबेस फैनानै दिनै बर' हारिनि फरायसुला फरायसुलिफोरा फरायनायाव गोसो होनो थाखाय सम मोनदों। आरो बिजनेस खालामग्राफोरा बिजनेसावहाय गोसो होनो हमाय मोनदों। आरो गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनाय इन्टारेस्ट थानाय मानसिफ्रा दिनै गावबा गाव दिगाव खामानि मावनो थाखाय सम मोनदों आरो बेस्थ' जानो थाखाय सम मोनदों। दा दिनैनि नैबे समाव जों नुयोब्ला बर' मानसिफ्रा गोबाङानो गावबा गाव बेस्थ'। आरो बे बेस्थ' जानाया मानो थाखाय जानो हादों? मानोना जोंहा जोंनि गेजेराव गोदो सिन्ता खालामनो गोनां जायोमोन। जोंनि गेजेराव असान्ति मोनसे परिबेस थानायनि थाखाय जोङो माब्लाहालागै थांना थागोन बिनि थाखायसो सिन्ता खालामनो गोनां जायोमोन। दा गोजोन मोनसे परिबेस फैनाय लोगो लोगो जों मानसिफ्रा गावबा गावनि थाखाय सिन्ता खालामनो हमाय मोनदों। आरो बेजोंनो लोगोसे दिनैनि बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनो थाखाय जि माखासे स्कपफोरखौ होलांदों। जायफोर मेलेम गोनां गथ'फोर बिथांमोना दिनै गावखौनो गोरों सासे मानसि हिसाबै दानायनि जि स्कपफोरखौ होदों बिटिआर गभर्नमेन्टआ बे स्कपफोरनि गेजेरजों जोङो हिउमेन रिसर्स एबा सुबुं सम्पद दानायनि मोनसे मोजां खाबुखौ मोननो हादों। दा मोनसे हारिया मोनसे समाजा गोख्रों जानांगौब्ला बे समाजनि गेजेरावहाय मेलेम गोनां सुबुंफोरनि खामानि मावनो हाग्रा मानसिफोरनि जोबोद गोनां जायो। दा बेबायदि मोनसे ओनसोलखौ सालायनांगौब्ला मोनसे गभर्नमेन्टनि जिफोर एजेन्सि बेफोरखौ जों सालायनांगौब्ला मोनसे ओनसोल मोनसे हारिनिफ्राय जोंनि अफिसारफोर जोबोद गोनां जायो। नाथाय बेफोरबायसा अफिसार दिहुननायनि खामानि मावनायखौ आं गोदो इन्टारेस्ट होनानै खामानि मावनाय नुबोआखै। नाथाय दिनैनि गभर्नमेन्टआ बेखौ इन्टारेस्ट होदों। जोंनि गेजेराव सुबुं सम्पद दानायनि बिथिङावहाय जोबोद इन्टारेस्ट होनायखौ नुनो मोनदों। जोङो दिनैनि समाव नुनो मोनदों जे जोङो इउपिएससिनि थाखाय कचिं होगासिनो दोङो। इउपिएससिनि गेजेरजों आइएएस, आइपिएस, आइएफएस बेबादि गोबां माने अफिसार जानायनि स्कपखौ जों मोननो हायो। आरो बिनि अनगायैबो जोङो स्टेट लेभेलाव एपिएससिखौ जोङो जुदि पास खालामनो हायोब्ला जोङो बेयावबो एसिएस, एपिएस आरो फाइनेन्स एन्ड अडिटनि दोङो गुबुन गुबुन बिफांनि साख्रिफोर दोङो। दा दिनैनि समावहाय मानसिफ्रा माने गावखौनो गोरों हिसाबै दानो हायाब्ला साख्रि मोननायाबो इमान सहस नङा। बेनिखायनो बेफोरबायदि बिथिङावहाय जोङो गोरों गोरा खालामनांगौब्ला जों कचिं होनांगोन। माखासे मानसिफ्रा नेचारेलि माखासे गुन थायो आरो माखासेखौ जोङो बानायनो गोनां जायो। दा बेबायदि खायफानि सिङाव थाखोमाना थानाय गुनफोरखौ जोङो डेभेलप खालामनांगौब्ला बैसोरखौ नार्सार खालामनो गोनां जायो। माने जोथोन लानो गोनां जायो। दंफां फांसेया देरग'नो हायाब्ला बिनो जोङो हासार होनो गोनां जायो। हासार होयोब्ला देरो, फिथाइ थायो। दा बेबायदि दिनैनि बिटिआर गभर्नमेन्टआ बेबायदि जायफोरा माने स्कप मोनाखैमोन जौगानो थाखाय, फिथाइ थायनो थाखाय, बेबायदि फरायसुला फरायसुलिफोरखौ फिथाइ थायनो थाखाय हासार होना जौगानायनि मोनसे बेबस्था लादों। दा बेफोरबायसा माखासे बिथिङाव जोङो दिनैनि बिटिआर गभर्नमेन्टआ मोनसे बेलेग धरननि खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों। गोदो जेरै गतानुगतिक सोलिदोंमोन, नाथाय दिनैनि समाव जों स्पेसियेलि माखासे बिथिंखौ माने गोसो होना खामानि मावनाय नुदों। दा बेखौनो जोंनि माखासे मानसिफ्रा गोबाङा बुजिदों आरो गोबाङा बुजि मोनाखै। बुजि मोनैफोरा जेबो मावाखै होनदों, बुजि मोननायफोरा मोजां जादों होनदों। दा बेखिनि बिथिङा सोलिलायबाय थागोन। बिनि गेजेराव जों जायफोरा बुजिदों
बुजिनायफ्रा जोङो नंगौ बाथ्राखौ बुंलांबाय थानाया जोंनि थाखाय जोबोद गोनां होननानै आं सानदों। नोंथांमोननिफ्राय जिखिनि नोंथाङा APSC UPSC कचिंनि थाखाय दैथायहरजादों बा बिटिआर सोरखारनि बा प्रमद बर'नि जे बानजायनाय बे बानजायनायाव सिलेक्सन खालामनानै दिल्ली फारसे बे समाव कचिं खालामबाय थादों नोंथांमोननि ओनसोलनिफ्राय मोनगोन ना मोनाखै नोंथांमोननि ओनसोलनिफ्राय फरायहैनो नैबे समाव फरायसाफोरा थांनो खाबु मोनगोन ना मोनाखै? बेयावहाय जिहेतु मोनसे माने मा बुङो टेस्ट लानाय जायो सिलेक्सन प्रसेस सेलेक्सन टेस्ट लानाय जायो बे सेलेक्सन टेस्ट लानायावहाय जायफ्रा मानेकि साक्सेसफुल हिसाबै बेयावहाय 50 जननि गेजेराव मुं थिसननो जानो हायो बिथांमोना स्कप मोनो बेबायदि जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्रायबो दङ आरो माखासे जोङो नुनो मोनदों जे बे जायफोर न'खरनिफ्राय सायख'जादों दिनै कचिं मोनबाय थादों बिदि न'खरनि बिगोमाफोरा दिनै गोजोननाय फोरमायदों। नंगौ गोजोननाय थाबाय जे बिथाङा गोबां बाथ्राखौनो बे समाव जोंनो फोरमायबाय। नंगौ बे समाव जों नुनो मोनदों जे बिटिआरनि जे बिथिङाव जोङो बावैसो सिगाङाव जे डिउरान्ड काप आरो बेनि सिगाङाव जुदि एसे आगोलाव जुदि नायोब्ला जोङो ISPL खुंनाय नुदों मोनसे इउनिक आयदायाव जिखिनि काउन्सिलफोरखौ लानानै ISPL खुंदों सन्तोष ट्रफि जानानै थांबाय गेलेनायनि बिथिङाव प्रमद बर'आ माबायदि गोसो होदों मा बुंगोन बे समाव? बे समावहाय आरोबाव आङो बुंफिननो होननानै सानदों गेलेनायनि बिथिङाव दिनैनि समावहाय बिटिआर गभर्नमेन्टआ जोबोद गोसो होनायखौ नुनो मोनदों। दा बर' हारिनि सुबुंफोरनि जि माखासे देहायारि दाथाय बे दाथायखौ जोंहा माखासे गेलेनाय बिथिङाव जोंहा साक्सेसफुल जानो हानाय माखासे स्कपा दङ। दा जोंहा देहायाव बोलो दङ आरो बे बोलो लोगोसेनो जोंनि गेलेनायनि टेकनिकफोरखौ बाहायनो जोंहा जि मेलेम दङ बेफोरखौ जों जुदि स्कप होयोब्ला जोंनि बर' मानसिफ्रा गेलेनायाव जौगानो हागोनखौ जों नुहुरनानै निस्सय दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ बे बिथिङावहाय गोसो होनायखौ नुदों आरो बेबादिनो जोंनि ओनसोलावहाय सिगाङावथ' माब्लाबाबो जाफेराखैमोन डुरान्ड काप जायाखै बेबासेनो गुबुन गुबुन गोजौ लेभेलनि सन्तोष ट्रफि जाफैयाखैमोन नाथाय बे दानि गभर्नमेन्टनि नाजानायावहा बिटिआर गभर्नमेन्टनि नाजानायाव डुरान्ड काप जोंनि बिटिआरआवहा खुंफैबाय सन्तोष ट्रफि खुंफैबाय बेबादि गोजौ लेभेलनि खेल गेलेनायखौ नुयोब्ला मानसिफोरनि गोसोआवहाय मोनसे दुंखांनाय फैयो आरो बे दुंखांनाय फैनायजों लोगोसे गावबो गावनि गथ'फोरखौबो गावनि इयुन जोलैखौबो बेबादि गेलेग्रा सासे मानसि हिसाबै दानो थाखाय जोंहा मोनसे थुलुंगा मोनो। दा बे थुलुंगा मोननायजोंनो जोंनि ओनसोलनिफ्राय गेलेग्रा माखासे गेलेगिरिफोर ओंखारलांनो हायोब्ला सानसे बे गेलेगिरिफ्राबो माने जाफुंसार महरै गावखौ जोंनि हादोर आरो मुलुगनाङारि बिथिङावहाय मुं खामायनो हागोन। दा दिनै बेबायदिनो जोंनि गेजेरावहाय फुटबल गेलेग्रा जों नुनो मोनदों हलिचरन नार्जारि आरो बेनि अनगायैबो अपर्ना नार्जारि बेबादि गेलेग्रा आरो दाखालिबावैसो आन्डार 19आवबो गेलेग्रा ओंखारदों। निस्सय बर' हारिया खम नङा गेलेनायावहाय नाथाय बेफोरबायसा स्कपफोरखौ गोदो बारा मोनबाङाखैमोन आरो गोसो होनोबो गोबां समावहाय सम मोनाखैमोन जिहेतु असान्ति मोनसे परिबेस थानायावहाय खुला गोसोजों गेलेनो गावनि जि मोनसे माने केपासिटि दङ बेफोरखौ फुल्लि माने इउटिलाइज खालामनानै दिन्थिफुंनो थाखाय स्कपखौ मोनाखैमोन नाथाय दिनैनि समाव मोनदों आरो बे मोननानै निस्सय बर' हारिनि गेजेरावहाय गेलेनायनि बिथिङाव मोनसे जांख्रिथाय फैगोन होननानै आं आखा खालामो। दा दिनैनि समाव जोङो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवबो नायोब्ला नुनो मोनगोन जोंहा एबार 29 जाबाय अल इन्डिया लेभेलनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म फुटबल टुर्नामेन्टआ दा बेनि गेजेरजों जोङो गुबुन गुबुन जायगानि गेलेग्रा हानजाफोरनि गेलेनाय टेकनिकफोरखौ नुनानै जोंनि बिनि गेलेग्रा फुटबल गेलेग्राफोराबो गोबां सोलोंनो हायो। दा जोङो दिनै बुंनो हायोब्ला जोंहा शिलं लाजं एफसिया गेलेदों जेराव ब्राजिलनि प्लेयार दोङो सेनेगालनि प्लेयार दोङो बै गेलेनायनि गेलेग्राफोरनि टेकनिकखौ दिनै नुनानै
जोंनि ओनसोलनि गेलेग्राफोराबो जोबोद सोलोंनो हायो नंगौ आरो थुलुंगा मोननो हायो दा बैसोर प्लेयारफ्रा दिनै माने लाख थाखा कौटि थाखायाव बेफोर फुटबल टीमफोरावहाय बिसोरो माने कन्ट्रेक्ट जानानै फैदों दा जोंनि गेलेग्राफोराबो जुदि गावखौ मोजां हिसाबै गेलेनो जुदि फसंथानो हायोब्ला गुबुन गुबुन मुंदांखा क्लाबफोराव बेबायदिनो गोबां लाख थाखा कौटि थाखायावहा बिसोरबो कन्ट्रेक्ट जागोन आरो कन्ट्रेक्ट जानानै गाव जिउ दैदेननायनि राहाखौ मोननो हागोन दा दिनैनि बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ बुजि मोनदों जोङो गेलेनायनि गेजेरजोंबो जों गावखौ फसंथानो हायो गावनि जिउ दैदेननायनि लामाखौ जोङो दिहुननानै लानो हायो बेनिखायनो दिनैनि समाव गेलेनाय बिथिङावबो बिटिआर गभर्नमेन्टआ जोबोद गोसो होनायखौ नुनो मोनदों आरो आं आसा खालामदों इयुननि समावबो जोङो फुटबलनि अनगायैबो गुबुन गुबुन गेलेनायावबो निस्सय बिटिआर गभर्नमेन्टआ आरोबाव माने सिगांथिं जौगालांनायनि खामानि मावलांगोन नंगौ बिथाङा फोरमायदों जे जाखिनि बिटिआर सोरखारनिफ्राय जिखिनि इनिसियेटिभ लानाय जाखिनि बे गेलेमु आयदा बे आयदाखौ माबायदि बिथिङाव लांबाय थादों बे समाव बिथाङा फोरमायना होदों गेलेनायनि बिथिंजोंनो गोबां जौगाथाय थामहिनबा जोंनि गेलेगिरिफोरा थुलुंगानि मोनसे फुंखा जायो बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों आइजोफोर जोंनि गेजेराव दङ बे समाव आइजो जौगाथायनि बेलायाव बिटिआर जे सोरखारनिफ्राय थामहिनबा बिटिआरनिफ्राय माबायदि राहा लानायखौ नुनो मोनदों बे समाव जों सम सम जे आइजोफोरनिफ्राय जुदि नायोब्ला जोङो नोजोर होनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो थांखि होनायखौ नुनो मोनदों बेनि अनगायैबो जों जुदि नोजोर होयोब्ला नैबे फैबाय थानाय समाव जाखिनि आइजोफोर दङ बे आइजोफोरनो जाखिनि गोरबोआव थानाय जे आइजोफोर बे आइजोफोरनोबो 1,000 करै 9 दाननि थाखाय होनायनि बाथ्रा जिहेथु बुंदों बे समाव मा बुंगोन आइजो दङ बेवहाय खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनिसिम दिनै जोंहा बिटिआर सरकारावहाय जोंनि आइजोफोरनिफ्राय जोंहा प्रमद सारा होनो थांगासिनो दङ जोंनि आइजो गोरबोआव थानाय गोरबोआव थानाय आइजोफोरनो जाय माने गोरिब थाखोनि बे आइजोफोरनो बिथांमोननि जे मुलिनिफ्राय लानानै बिथांमोननि चिकित्सानि थाखाय बे समाव मोनसे मानगोनां बिटिआरनि प्रमद बर' बे प्रमद बर' प्रेस मिटनि गेजेरजों बिथाङा बुंदों जे बै आइजोफोरनो 9 दाननि थाखाय बिथांमोननि देहानि मोजांनि थाखाय बे समाव बे 1,000 करै दानाव होनायनि बाथ्रा बुंदों सासे आइजो हिसाबै मा बुंनो नागिरगोन आं प्रमद सार बिथांनिसिम बे अनसुंथाइ होनो नागिरनायावहा जोबोद गोजोननाय दङ आइजो जानानै आरो बेबायदिनो साफ्रोमबो गोरबोआव थानाय आइजोफोरखौ अनसायबाय थागोन बेखौ आं हास्थायो आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो सारा अनसुंथाइ 75,000 होनायनि खोथा होदोंमोन जिबायदि खोथा होलांदों सारा बेबायदिनो मावलांगासिनो दङ आरो दा सिगाङावहाय 3,903 बेखौ होखांबाय आरो होनो थांगासिनो दङ प्रमद सार बिथाङा 8,000 आरो होलांबाय थागोन सारा जों बेखौ हास्थायो आइजो जानानै आइजोफोरनियाव जुदि बिथिङाव नोजोर होयोब्ला बिथाङा गोनांथि होदों नामा आइजोफोरनि जे जौगाथायनि थाखाय आइजोफोरखौ जे नैबे हौवाफोरजों समान समान जे थांफानो थाखाय बिथाङा खाबु होदों नामा बे समाव खाबु होदों सारा बहुतखिनि खाबु होदों प्रमद सारा जों बेवहाय गोजोननाय दङ नंगौ बिथाङा आइजो जौगाथायनि सायाव बुंबाय जे बिथाङा जे बिटिआरनि बा बिटिआर सोरखारनि जे फोसावजानाय जे बिथांखि बायदियै जे गोरबोआव थानाय 9 दान जाय बिथांमोना नोरजिया थामहिनबा बिथांमोना फाइनान्सियेलि लोरबांथि बे लोरबांथि थानाय न'खरफोरनो बे समाव 1,000 करै जे अनसुंथाइ होनायनि बाथ्रा दानाव 1,000 करै होनाय अनसुंथाइनि बाथ्रा बे बाथ्राखौ बिथाङा गोजोननायखौ फोरमायदों आङो बे समाव मोनथिनो नाजागोन जे बिटिआर जे सोरखार खुंबाय थानाय प्रमद बर'खौ फेलें जादों होननानै बुंनो नागिरो दैदेनगिरिफ्रा खायसे दैदेनगिरिफ्रा सम सम बुंनायखौ नुनो मोनो बेनि सायाव अदालगुरि हालामनिफ्राय मा बुंगोन गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि
उनसंनाय हान्जा आरो लोगोसे नायगिरि नोंथांमोनखौ आं गिबि गिबियावनो खुलुमग्रोदों आरो साबायखर बावदों। बे बाथ्राखौ एसे साननो गोनां कुइसन आरो मोजां कुइसन फारसेथिं दा फेलें जादों होनना बुङोब्ला गासैबो जनहादरनानो मोनफ्रोमबो दैदेननाय सरकारखौ फेलें जादों होननानै बुङो आरो बेखौ आङो मत बिमताव मोनबोबाय थादों। नाथाय बेनि गेजेरजों जोङो नायनांगोन सेथियाव गोबां राजखान्थियारिफ्रा सरकार दैदेनबोयो आरो जोंनि बिटिआरआवबो बिटिसि एकर्डनि उनाव मोनसे राजखान्थि हान्जाया सरकार दैदेनदोंमोन आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव आरो मोनसे सरकारा सरकारखौ दैदेनदों। दा बुंनांगोन जोङो फारागथि होनना बुङोब्ला जों सोलायनाय सोदोबा फैयो। बे फारागथिया बोरै फैदों आरो नंगौ फारागथिया जाखायो। मानो होनोब्ला सिगांनि सरकारखौ हाग्रामा महिलारिया दैदेनदोंमोन। बिनि सान्थौ बिनि साननाय जों दानि प्रमद बर' सरकार दैदेननायनि साननाया गोरोबखानाय नङा आरो आं बेखौ आंनि हारसिं बिजिरनानै नायदों। हाग्रामा महिलारिया बिटिसि गभर्नमेन्टआव जेसेबां सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय पेकेजखौ मोनोमोन बेयो माखासे लामाफोरखौ बानायदों। नाथाय बे लामाखौ सनाजों बानायब्लाबो बियो बायनानै थांगोन बेखौ जों बयबो मिथियो। नाथाय प्रमद बर'आ ओरैबायदि लामा खोदों बेयो हारिखौनि थाखाय बे लामा खोदों जाय हारिखौ बियो हाजो थिखिनियाव फसंनानै बुहुमाव सिनायथि होनो नाजानायखौ जों नुदों। सेथि फारागथि बियो। नैथि फारागथिखौ आं नुदों जे बिनि सिगाङाव जों बर'फोरा गोबाङानो भितर ओनसोलाव थायो जेरै हाजो सेराव थायो हाग्रा बंग्रा सेराव थायो। जेब्ला जों सोलोंथाइ लानो थाखाय जोंनि गथ'फोरखौ कलेजफोराव थिनहरो अब्ला जों बै समाव थासारिया मोजां नङामोन सान्थि गैयामोन आरो गोबाङानो आयेन फारसे सन्देहयै जोङो उदखारि साजायनानै होजायोमोन मुं सुजायोमोन। दायो बिटिआर सुक्तिनि उनाव बेखौ जों नुनो मोनाखै। बे मोनसे गिदिर फारागथि। बेनि गेजेराव जों नुदों गोबां माव बिथांखि जायखौ जों बिथांखि होननानै बुंदों। हाग्रामानि दिनाव बेनि सान्थौजों बेयो गोबां उन्नत खालामदों थिगानो खिन्थु बिगावारि न'खरखौ दैदेननो थाखाय जोङो बिथांखि लानायखौ नुवाखैमोन। दायो नुदों आं बिथांखि लानायखौ माखासे साख्रि बिनायनि बैसोआ बारबाय रोदोमखां बिथांखिखौ आं नुदों बिथांमोननो होदों आरो स्किल डेभेलपमेन्ट जायखौ जों खुद्र आसनिफोर फिसा फिसा बेखौ गोबां बिथांखि खालामनानै प्रमद बर'आ न'खरखौ दैदेननायनि राहाखौ होदों। बे मोनसे एकदम फारागथि आरो बेखौ जों सोलायनाय होनना बुंनांगोन। आरो नुदों हारिनि थाखाय बुहुमाव सिनायथि होनो थाखाय नै बागुरुम्बा हाजार हाजार मोसाहोनानै मोनसे गासै जोंनि ओनसोलाव जोंहा फारागथि दङमोन। बागुरुम्बाया जेरै खोला दैखंनि बागुरुम्बा मोसानाय चन्दना बोरि गामिनि बागुरुम्बा मोसानाय सानजारि नोगोरनि बागुरुम्बा मोसानाय क'क्राझारनि बागुरुम्बा मोसानाय बेखौ बियो जथायसे खालामनानै बुहुमाव सिनायथि होनो नागिरदों। बे मोनसे बिथांखि आरो बे जादों हारि जौगानायनि हारिखौ सिनायथि होनायनि बिथांखि। बेबायदि बिथांखिफोरखौ जोङो सोलायनायखौ नुनो मोनदों आरो बेबायदिनो सानदों थारैनो बिथांनि सरकारनि गेजेराव जानो हागौ जोंनि ओनसोला लामा सामा दालांफोरा बनायनाय मावनायाव थाबायनायाव रायजो राजाफ्रा एसे खस्थ' जानो हागौ। नाथाय हारिखौ जे बुहुमाव बर' हारि होननानै सिनायथि होनाय गोगोम मोनसे लामा खोबाय बे एसे गिदिर सोलायनाय आं बेखिनिखौनो बुङो। नंगौ बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जे उनसंनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होबाय थादों। बे समाव जे बिटिआर सोरखारनि जे बानजायनायाव हा होनाय जे हाबाफारि थामहिनबा लेन्ड पाट्टा राननाय हाबाफारिया सोलिबाय थादों। लेन्ड मेला खुंनाय बे हाबाफारिया सोलिबाय थादों। जोंनि डाटा बायदियै 50,000निबो सायाव बे समाव बिटिआर हालामाव गुबुन गुबुन बिथांखि बा गुबुन गुबुन समाव बे समाव गुबुन गुबुन जायगाफोराव गासै हा पाट्टा होबाय होननानै जों मोनथिनो मोन्दों।
दा बे समाव नैबे हालामाव बेफोरबायदि हा मोनदों बा ओनसोलफोराव हा मोननायनि सायाव मा बुंगोन? थालांदों नामा बे समाव, जे जाबावनांगौ नामा बे समाव? सोरखारखौ मा खावलायगोन हानि खोन्थायाव बे समाव आं मोनथिनो लुबैगोन। गिबियावनो आंनिफ्राय बड'लेण्ड बुब्लिनिसिम साबायखर बावनाय थाबाय। बे समाव दानि जे बिटिआर गभर्नमेन्टआ लन्च खालामनाय बैसुमुथि जे मिशन, बेनि गेजेरजों हा हुनि जि समस्या समाधान खालामनाय एबा खामानि मावनायनि जि राहा होदों, बे थारैनो बाख्नायजाथाव एबा बरायजाथाव। थेवब्लाबो आं सान्दों जेनेबा जोंनि जिहेतु बिटिआर हालामा जोबोद गोग्लैसोनाय, लेखा फरा फारसे बिराद गोग्लैसोनाय, बे आसनिनि बागै बारा माने इसेबां माने नलेज गैया आरो। दा बे हिसाबै आं सान्दों आरो एसे माबाखौ आं जिहेतु मालाबा अफिसाव थाङो, जेनेबा सार्कोल अफिसफोराव थाङोब्ला माखासे माबाखौ आं मिन्थिना फैयो आरो। दा बेयावहा जिहेतु जों गामियारि ओनसोलफोरनि मानसिफोरा बे जे मेला खुंनाय एबा जि आसनि, बेखौ एखेबारे गामि लेभेलाव लांब्ला मोजांसिन जागोन आं सानो आरो जेनेबा। होमब्लानिया माने मोजांसिन माने सार्कोलनिफ्राय माने लाट सिस्टेमाव, लाट होनना बुङो जायखौ जों, जेनेबा मोनसे लाट थायोना गामि रेभिनिउ मोनसे, दा रेभिनिउ वाइसआव लाङोब्ला जायफोर जोंनि जाम्बा जाम्था जेनेबा आइ आफा आबै आबौनि जि हाफोर समस्या नाम जायाखै, बेखौ माने खालामनो हानाय एबा थाबै मुं थिखांनायावहा मोजां जागोन। जिहेतु सरकारा नैबे समाव इनिसियेटिभ लानानै जे हा होदों, दा नोंथांमोननियाव बे हाखौ मोनफुंनो हागोन। आरो बै समाव नोंथांनिफ्राय आं मोनथिनो थाखाय नाजागोन, सिगांनि जे खुंथाइ गोहोआव थानाय बिथांमोनजों आरो दानिजों बे रुजुना नायोब्ला माबायदि नोंथाङा फारागथिखौ बुंनो बै नागिरदों? समावथ' आंबो जेनेबा मालाबा अफिसाव जेनेबा हानि समस्या लानानै खामानि मावहैब्ला माखासे माने अफिसियेल प्रब्लेमखौ खोन्थायोमोन, जेनेबा बिदि मावनो हाया, बिदि हाया होननानै, आरो ओमफ्राय जेंनाखौ खिन्थायो आरो जेंना फोरमायोमोन। बे हिसाबै माने स्टकि जानो दायो खिन्थु नाम ट्रेन्सफार खालामनाय, जेनेबा आफानि नामखौ आंनियाव थिखांनाय बा जोंहा आबौनि नाम दंमोन, थाबैनो माने नामालाय जायो, दानो लोगो दानस्लायनो हायो। बेनि अनगायैबो जोंनियाव माखासे गोरलै राहा जादों, खिन्थु माखासे माने ओरैबायदि दङ, माने हाफोरा जेनेबा जों गोबाव सम दखल खालामना दङ, खिन्थु आंनि नाम जायाखै। बेबायदि हा जोंनियाव गोबां दं आरो बर' मानसिफोरनियावनो दं, बा जोंनि ओनसोलाव थानाय बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरनियावबो दङ। दा बेखौ माखासे एरियानिखौ जों होनाय नुदों, फरेस्ट एरियाफोरखौ होदों, खिन्थु जोंनि बै रेभिनिउ एरियायावहा माने होनायखौ नुवाखै आरो। दा बे रेभिनिउ एरियानिखौ मा रोखोमै जों मोननो हागोन? जेनेबा आंहा जेनेबा हाया एसे दंखायो, माने पाट्टा हा होनना बुङो जायखौ मियादि, खिन्थु आंहा एसे गोबाङानो माने सरकारि दं, खिन्थु गोबाव समनिफ्रायनो आबौनि समनिफ्रायनो दखल। खिन्थु बे हाखौ दिनै जेनेबा जिहेतु जोंहा बिदा फंबाय बुरजा जाबाय, दा हाया खम जाबाय, नाम खालामनांगौ, प्रमद बर'नि नाम जे खालामनायाव दैदेननाय, एसे समस्या जादों रनजित बसुमतारिनि जे दैदेननाय जे सोरखार, बे सोरखारा हानि सायाव जोबोदनो मोनसे गुरुत्व होनायखौ, नोजोर होनायखौ नुनो मोनदों। बे समाव नैबे समाव फरेस्ट एरियानि हाखौ बिथांमोना होबाय थानायखौ नुनो मोनदों। बे समाव लासैनो खाबु होगोन बिथांमोना जे खामानि मावनो थाखाय मा खावलायगोन? दानि जेनेबा प्रमद बर' सार दैदेननाय सरकार, दा बेखौ जिहेतु बे हाया बिथांनिखा बा बै रेभिनिउआव थानाय मानसिनिखा, बेथ' गुबुननिफ्राय फैनाय नङा। दा बेफोर हाखौ सार्भे खालामनानै बा एसे बिजिरनानै माने पाट्टा होनायखौ आं लुबैदों आरो। दा बिदिखौ अकल जोंनि हारिल' नङा, गासैबो जनगोष्ठीफ्रा लुबैदों। माने दरखास्त'बो होदों जानांगौ, आंबो होदों खिन्थु दरखास्त'खौलाय, खिन्थु दासिम मोनथ'नाय जायाखै आरो। 50,000 सायाव बेथ' बिराद मोजां, माने जोंनि मानसिफ्रानो गोबाङानो हा गैयामोन। दा दिनै 50,000नि सायावहा बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिफ्राबो हा पाट्टा मोनदों। सोरबा 2 बिगा, सोरबा 4 बिगा, 5 बिगा, 1 बिगाबाबो मोनदों। बे मोनसे बिराद बाख्नायथाव आरो। दा बेनि गेजेरजों जायफोरा माने हा गैयिनि थाखाय माखासे गोबां माने समस्या जादोंमोन, सोरबा बिडिके बुंजादोंमोन, बा सोरबा माबा मोनसे अफिसियेल खामानियाव हानि कागज बिबा होनो हायिनि थाखाय रिजेक्ट जादोंमोन। दा बेफोरनि थाखाय बिराद सुबिदा जादों। आं बेखौ माने बिराद मोजां मोनदों। आरो सार बिथांमोनखौ जिहेतु 50,000 दासिम होबाय, आरो बेखौ हायोब्ला माने बारायनानै आरोबाव माने होनो थाखाय आं माने आंनिफ्राय खावलायनाय थाबाय आरो। नंगौ, बिथांनिफ्राय मोनथिनो बा मिन्थिबाय जे हा होनाय जे सोरखारनि बा बिटिआर सोरखारनि जे बानजायनायाव बे बिथांखिखौ बिथाङा गोजोननाय फोरमायदों। 50,000निबो जिहेतु गोजौआव जे हा होबाय गोबां रायजो राजाफोरनो, बे समाव बिथाङा गोजोननाय बेखौ फोरमायदों। आं बे समाव मोनथिनो थाखाय नाजागोन, थामहिनबा नैबे अदालगुरि हालामनिफ्राय आङो नैबे ओनसोलनि
मेलेमजिबि थामहिनबा रोंगौसा बिथांमोननिफ्राय आं मोनथिनो थाखाय नाजागोन जे नैबे समाव जे बिटिआर जे सोरखार बे सोरखारनि जे खामानि मावबाय थानाय बे मावबाय थानायनि सायाव बिथांमोननिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन। बेनि अनगायैबो जोंनि मोनसे गिदिरथार मोनसे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ लानानैनो सम सम बे गोजोन गोरोबथाखौनो PIL होनाय नुनो मोनदों। बे गोजोन गोरोबथाखौनो सोरबा सावना होनायनि बाथ्रा बेखौ जों नुनो मोनदों समाजारि बिजोङाव। बे समाव आङो नैबे ओनसोलनिफ्राय बेनि थागिबि सुबुंफोरा मा बुंगोन आङो मोनथिनो थाखाय नाजागोन। बेनि सायाव नैबे हालामनि रायजो राजाफोरखौ आं बेनि सायाव सोर मा बुंगोन बा सोरबाफोर बुंनो दं नामा? जिहेथे गोजोन गोरोबथा जाना थांबाय 2020आव आरो बेनि गेजेरजों जिहेथे मोनसे सान्थिआ बिराज जादों होननानै बे समाव बुंनो नागिरदों बा बुंदों। दा बे समाव गोबां सुबुंफोर दङ, खायसे सुबुंफोरा बेखौ PIL होदों, बेनि अनगायैबो बेखौ सावनोबो नागिरदों। दा बेनि सायाव सोर मा बुंगोन बे समाव उदालगुरि रायजो राजाफोर? नोंथांनिफ्राय दे। बे समावहाय जि मोनसे सोंथिखौ दैखांदों बेनि सायावहाय आं फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। दा जोंनि बर'फोरनि जि मोनसे संग्राम आरो बे संग्रामा जाय समनिफ्राय सोलिबोदों आरो बे सोलिबोनायनि मोनफ्रोमबो स्टेप हिसाबै मोनफा मोनफा जोंहा एकर्ड जाबोदों। बे 1993 मायथाइयाव BAC एकर्ड जाबोदों आरो बिनि उनाव 2003 मायथाइयाव BTC एकर्ड जादों आरो फैयै फैयै 2020 मायथाइयावहाय जोंहा BTR एकर्ड जादों। दा बे मोनफ्रोमबो एकर्डनि आन्दोआवहाय बर'फोरनि जे मोनसे संग्राम बे संग्रामावहाय बर' मानसिफोरनि मोनसे त्याग दङ, सेक्रिफाइस दङ, अबदान दङ। दा बे मोनफ्रोमबो एकर्डआवनो जोंनि मानसिफोरनि गोबां सेक्रिफाइस दङ आरो बे सेक्रिफाइसनि बिनिमय हिसाबैसो बेफोर एकर्डफोरा जाबोदों। दा बे एकर्डखौ जोङो सनमान होनाया मोजां, मानोना बेफोर मोनफ्रोमबो एकर्डजोंनो जोंनि गोबां मानसिनि जिउ बाउनायनि मोनसे बेसेन दङ। दा बे बेसेनखौ जों दिनैनि बे समनि माने सुबुंफोरा सनमान होनो रोंनाया मोजां। आरो मोनफ्रोमबो मुलुगनि जारिमिनखौ नायोब्ला जोङो मोनफ्रोमबो जांख्रिथायनि उनावहाय बेबादि मोनसे एकर्ड जानाय, सुक्ति जानाय जों नुबोदों। आरो मोनसे जातिया जौगानांगौब्ला खेबसेयावनो मोनसे एकर्डजोंनो जाफुंसार जानानै मुलुगावहाय मोनसे हारि हिसाबै गसंथानो हानायखौ जों नुबोआखै। मोनसेनि उनाव मोनसे स्टेप बाय स्टेपसो जाबोयो आरो मोनसे एकर्डनि गेजेरजोंनो गासैखौबो जों जे फुलफिल खालामजोबनो हागोन बेखौबो जोङो बुंनो हाया। मानोना नेगसिएसन खालामनो थांनायाव मोनफा मोननैया बबेबा समावहाय थालाङो आरो बे थालांनायफोरखौ फोसाबनानै नेक्स्ट टाइमाव जोङो आरो बिनिसाय साबसिन खालामनो थाखाय जों नाजानायासो जों सुबुं माहारिनि मानसिनि मोनसे दायित्व होननानै आं सानो। दा बे BTR एकर्डखौ सोरबा सावनो नागिरनाय बा केस होनाय बेफोरो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे लाजिथावथाव बाथ्रा। मानोना बै जायफोरा गावनि जिउखौ त्याग खालामदों संग्राम खालामनानै बे एकर्डखौ खालामनो थाखाय बैसोरखौ लासिं सिं खालामनाय जादों। बिथांमोननि जिउनि जि बेसेन बे बेसेनखौ जेबो भेलु गैयै बायसा खालामनाय जादों। बिनि अनगायै बिथांमोना खालामनांगौमोन बे एकर्डआवहाय जोंहा बबे थालांखो मा खालामनांगौमोन बेखौ एडभाइस होनानै भबिसतनि समाव जों जुदि आरो आवगायबावनानै जोंनि बर' हारिनि जि मोनथाय बेफोरखौ मोनजोबनांगौब्ला मा खालामनांगौ बेफोरखौसो एडभाइस होनाया आंनि थाखाय बिथांमोना मोजां होननानै आं सानो। दा बे बुस्थुखौ जोङो असनमान खालामनाय बायदि जादों। जायफोरा माने सावनो नागिरदों बा केस होदों बैजों लोगोसे जिहेतु हाजार हाजार बर' मानसिनि सेक्रिफाइस दङ, गोबाङा गावनि जिउखौ गारदों, बैसोरखौ
माने अपमान खालामनाय बायदि जादों होननानै आं सानो। बिथाङा बुंनो नागिरदों दे। आं फिन खनसे बुंनो सानबाय बिटिआर एकर्डनि सायाव माखासे सुबुंफ्रा खुद्रिनाय बा गोजोननाय गैया जों बेखौ नुनो मोनदों। PIL पाब्लिक ना पिपोल पाब्लिक इन्टारेस्ट लिटिगेसन होनानै बिटिआर एकर्डखौ नि एगेन्स्टआव केस फाइल खालामना हाइकर्टआव होनायखौ जों खोनानो मोनदों। दा मोनसे खोथा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदों whether man compel the circumstances or circumstances compel the man। बै समाव जोंहा ओरैबायदि परिस्थिति जादोंमोन बिथांमोना मोनथिनांगौ PIL होग्राफ्रा बा सावनो नागिरग्राफ्रा जे बै समाव जोङो बे सुक्तिखौ खालामाब्लानो दिनैसिमबो जुदि NDP-या मोननै मोनथाम गावस्रालांबाय दिनैबोदि थाबावोमोनबा बै सेंग्राफ्रा माबोरै जागौमोन मा परिस्थितियाव थागौमोन बे मोनसे परिस्थिति जोंहा सार्कामस्टेन्सेस फैदोंमोन। बेयाव जोङो जोंनि संगठनफ्रा सानलाय हलाय जों बे परिस्थितिजों कम्पेल जादों बाध्य जादों जे बे माबाखौ सुक्तिखौ एकर्डखौ खालामनो थाखाय बे खोथाखौ मोनथिनांगौ। बिनि गेजेराव जोंहा बिथां मसाहारिया बुंलांनाय बायदि जे बेयाव माबा मोनसे थालांबाय नामा बेखौ जों एसे सावरायनो हायो आरो बेयो समजों गोरोबनानै मोनसे खालामजानाय मोनसे सुक्ति आरो बेयाव जोंनि बिथांमोना बुंनाय बायदि सोरबा साननाय बायदि जोंनि फिजिबिलिटि माखासे दंना गैया बेखौ जों मिथिग्रोनांगौ। आं बेयाव मोनसे खोथा बुंनो बेखौ पार्लियामेन्टारि सेगमेन्टनि खोथा फैदों बेयाव इन्टारनेलि एसेम्बलि सेगमेन्टनि खोथा फैदों बेयाव बिथांमोननि सानखोमानाय बा सोरबा सानखोमानायनि माबाखौ बेयाव मावफुंनो हागोन ना हाया बे मोनसे जोंनि गोबां लिडारफोरजों NDP-नि दैदेनगिरिफोर आरो फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों जों इन्टेलेक्सुयेल मिटफ्राव बा जों मोनसे टेबोल मोनसे सावरायनायाव जे खोथाफ्रा ओंखारदों बेवखायनो जोंनि बे बिटिआर सुक्तिखौ जों जोंनि सम बोथोरखौ नायनानै जों थिग समावनो खालामनाय जादों। बेनि सायाव जोंनि रायजो राजाफ्रा बुजिनांगोन उननि भबिष्यतआव जोंहा माबा मोनसे मावनो दङबा दहायनो बिथां खोथा ओंखारखाबाय 40 गामि सानजाहा दावखोलांदों बिनि उनाव बियो एक्जेक्सन एरिया कन्टिगुवासलि बे बुस्थुआ जाहैगोन बा फरेस्ट भिलेजफ्रा होआखै जानो हागौ बेफोर फैनो हागौ बे मोनसे साननाय। ओमफ्राय बे माखासेफ्रा जेरै रेभिनिउ भिलेज बे 41 रेभिनिउ भिलेज जानो हागौ आरो बिनि खाथिनि माबाफ्रा गामिफ्रा उनाव अट'मेटिक बेयाव सरजाबलांगोन बेखौ जोङो साननो हायो। बेवखायनो जोंनि गेजेराव माखासे ओरैनो माखासे गाज्रि साननानै बेरेखा साननानै बिटिआरनि एगेन्स्टआव खामानि मावनायफोरखौ जों दोनथ'लायनानै जोंनि गासिबो जाति जनगोष्ठीनि गेजेराव खौसेथि आरो जौगानायनि बागै जों खामानि मावनायखौ जोंनि बिटिआर ओनसोलनि बयबो रायजो राजाया बा सिटिजेन बा नोगोरारि बिथांमोना साननाय हनायखौ आं आसा खालामो बा लुबैयो। गोजोन्थों। बिथाङा जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि जे PIL जे गसर होनाय बेनि सायाव बिथाङा फोरमायदों जे बर'आ जे आन्दलन खालामनाय बे आन्दलन खालामनायजोंनो गोबां जे एग्रिमेन्ट जाबोबाय आरो बेनि गेजेराव बिटिआर गोजोन गोरोबथायाबो मोनसे आरो बेखौ नोजोर बोनानैनो सम आरो थासारिजों बे एकर्डखौ बर'फोरा खालामबाय थानो गोनां जादों बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। এই সময়ত মই জানিবলৈ মই চেষ্টা কৰিম যে জাতি জনগোষ্ঠীৰ লগত যে বিটিআৰ যে চৰকাৰ বে চৰকাৰে কেনেকৈ কাম কৰি আছে আগভাগ লৈ আছে বিটিআৰ চৰকাৰে ভেদাভেদ কৰিছে নেকি বড়ো আৰু আপোনাৰ অন্য জাতিৰ লগত কিয় কৰিছে নেকি? প্ৰথমে বড়োলেণ্ড বুবলি চেনেলৰ সকলো কৰ্মকৰ্তাক মই এই মঞ্চ দিয়াৰ কাৰণে ধন্যবাদ জনাইছোঁ। আজি যোৱা 17 বছৰ যি চৰকাৰে ইয়াতে কাৰ্যকাল চলাইছে আমি গোটেই বিটিআৰ ৰাইজে অৱগত আৰু সেইটো যি 17 বছৰ চলাইছে সেইটো মই বিশেষকৈ নকলেও নহয় মানে ৰাইজে অৱগত জানে। আজি যোৱা 17 বছৰত যি চৰকাৰ চলাইছে অকল কাৰাপশ্যন আৰু লুণ্ঠন ৰাজহে চলাইছে। আজি মাননীয় প্ৰমোদ বড়ো
ডাঙৰীয়াৰ BTRত অহা বেছি দিনো হোৱা নাই, মাত্ৰ 3 বছৰ কাৰ্যকাল পূৰ্ণ হৈছে। এই 3 বছৰ কাৰ্যকালত মাননীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই BTRখনত যেনেকা এটা শান্তি লৈ আহিছে, যোৱা 17 বছৰত এইটো আমি দেখা পোৱা নাছিলোঁ। যোৱা 17 বছৰত ইয়াতে আমি মানে বিশেষকৈ আমি যিটো অঞ্চলত বসবাস কৰোঁ, এই অঞ্চলত আমি মানে ওদালগুৰি জিলাৰ আমি মাজবাটত বসবাস কৰোঁ। এই অঞ্চলত আমি যিবিলাক অস্ত্ৰধাৰী উগ্ৰপন্থী সেইবিলাকত এফেক্টেড এৰিয়া হয়। বিশেষকৈ আমি সেই এৰিয়াত এফেক্টেড এৰিয়াত থাকোঁ। তো আমি যেতিয়া সেইটো এৰিয়াৰ পৰা আহিছোঁ আৰু সেইটো প্ৰশ্ন যদি আপুনি সুধিছে, মানে সেইটো কোৱাৰ আগত মানে চকু পানী পৰি যায়। এনেকুৱা আমি চিটুৱেশ্যন চাইছোঁ যে যোৱা 17 বছৰত কি হৈছিলে। মানে যোৱা 17 বছৰত যে হাগ্ৰামা চৰকাৰে মাত্ৰ BTCৰ উন্নয়ন কি খালি জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত কাজিয়াহে সৃষ্টি কৰিছে। আমি যোৱা 17 বছৰত চাইছোঁ মানে হাগ্ৰামা চৰকাৰে যেনেকা ৰাজত্ব চলাইছিলে, কোনোবা বড়ো জনগোষ্ঠী বা আদিবাসী জনগোষ্ঠীৰ মাজত কাজিয়া, কোনোবা মুছলিম সম্প্ৰদায়ৰ মাজত লগত বড়ো জনগোষ্ঠীৰ কাজিয়া, আমি সেইটো চিটুৱেশ্যন যেতিয়া আমি মনত আহে চকুত পানী পৰি যায়। এনেকুৱা চিটুৱেশ্যন চাইছোঁ। আজি যোৱা যিটো মানে অঘটনবিলাক ঘটিছে, ভৱিষ্যত এনেকুৱা অঘটন নঘটক। আমি যিটো চাইছিলোঁ যে মানে সাধাৰণ মানুহে কিমান সপোন চাই এটা ঘৰ বনায়, সেইবিলাক ঘৰ যেতিয়া গোষ্ঠী সংঘৰ্ষ হৈছিল, সেইবিলাক ঘৰ মানে জ্বলি ভস্মীভূত হৈছিলে। সেইবিলাক মানুহৰ কিমান সৰু এটা ড্ৰিমছ থাকে ঘৰ সাজাৰ কাৰণে। সেই ঘৰবিলাক যেতিয়া মানে গোষ্ঠী সংঘৰ্ষৰ মাজত যেতিয়া এইবিলাক জ্বলি যায়, তেতিয়া মানে বহুত মনত আঘাত আহে। অজস্ৰ মানুহৰ টকা পইচা সা সম্পত্তি নষ্ট হৈছে যোৱা 17 বছৰ যিটো হাগ্ৰামা চৰকাৰে যিটো ৰাজত্ব চলাইছিলে, যিটো চৰকাৰ চলাইছিলে। ভৱিষ্যততে এনেকুৱা নহওক, আমি সেইটো চবে BTR বাসী হিচাপে আমি প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ। আৰু আজি প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বত যেনেকুৱা BTR চৰকাৰখন চলি আছে, আজি সব জাতি জনগোষ্ঠী একেবাৰে ভাই ককাইৰ মাজত ইমান শান্তিৰে চলি আছে। আজি আমি যিকোনো গাঁও বা যিকোনো মানে অলপ ভিতৰুৱা অঞ্চলত গ'লে আমি 10টা 11টা ৰাতিলৈকে আৰামত ঘৰ আহি যাব পাৰোঁ। কোনো মা দেউতাও চিন্তা নাই। আগত কোনোবা এটা ল'ৰা ঘৰৰ পৰা যদি ওলাই, মা দেউতা চিন্তা কৰে, এই বেটা সোনকালে আহিবি, চিটুৱেশ্যন ভাল নহয়, ক'ৰবাত কি হৈ যাব। মা দেউতা বা ভাই ভনীসকলৰ ইমান চিন্তা থাকে। আজি সেনেকুৱা পৰিৱেশ নাই। আজি BTRত এটা একদম শান্তি আৰু চবে শান্তিমতে চলি আছে। আমি আৰু বিশেষকৈ চাহ বাগিচা এৰিয়াতো সোমাই গৈছিলোঁ আৰু সাধাৰণ মানুহকো সুধি আছোঁ যে আপোনালোকে এতিয়া কেনেকৈ আছে। তো সাধাৰণ মানুহে কয় যে আজি যোৱা 17 বছৰত হাগ্ৰামা চৰকাৰ যেনেকৈ ৰাজত্ব চলাইছিলে, আজি একো নাই, সব শান্তিত আছে। আমি সাধাৰণ মানুহ, আমি যিটো কৰ্ম আছে সেই কৰ্ম খাইহে আমি চলিম, আমাক একো নালাগে। আজি যিখন চৰকাৰ আছে সেইখন চৰকাৰে আৰু থাকক বুলি সাধাৰণ ৰাইজে কয়। আমি বহুত মানে যিবিলাক ব্যৱসায় কৰে সেই প্ৰতিষ্ঠানবোৰতো আমি গৈ আছোঁ। সিহঁতক আমি সুধিলোঁ যে আপোনালোকে কেনেকৈ আছে। এতিয়া ধৰক আগত যেনেকুৱা মানে এটা এনেকুৱা চিটুৱেশ্যন আছিলে যে এক সপ্তাহত 4 দিন বন্ধ, ক'ত 24 দিন বন্ধ, ক'ত 36 ঘণ্টা বন্ধ, ক'ত 48 ঘণ্টা বন্ধ। তো যিবিলাক ব্যৱসায় কৰে আমাৰ অঞ্চলৰ মানুহখিনি, সেই মানুহখিনি কোনোদিনা শান্তিতে ব্যৱসায় কৰিব পৰা নাই। ইহঁতে প্ৰতিদিন মানে যিমান দিন ব্যৱসায় কৰিছে এই 17 বছৰত সদায় লছে কৰিছে। কাৰণ বন্ধই থাকে, 24 ঘণ্টা বন্ধ, 36 ঘণ্টা বন্ধ, 48 ঘণ্টা বন্ধ, দোকান খুলিবই নোৱাৰে। তো ইহঁতে কেনেকৈ ডেভেলপ কৰিব পাৰে। আজি সিহঁতে ব্যৱসায় যিবিলাক কৰি আছে একদম শান্তিত কৰি আছে। আজি আমি প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বত আমি যিবোৰ আমি ব্যৱসায় কৰি খাই আছোঁ, আমি বহুত শান্তিত আমি ব্যৱসায় কৰিব পাৰি আছোঁ। ইহঁতেই কয় যে আমি প্ৰমোদ বড়োক অহাবাৰ আমি আকৌ চিন্তা কৰিছোঁ বুলি ৰাইজে এইটো কয়। পৰিৱৰ্তনৰ কথা কৈছিল প্ৰমোদ বড়োই। নিশ্চয় প্ৰমোদ বড়োৰ যিখিনি চৰকাৰ গঠন কৰিছে, পৰিৱৰ্তন হৈছেনে? আপুনি কি ক'ব? হৈছে নে হোৱা নাই? পৰিৱৰ্তন ক'লে চাওক, এটা কথা আছে, যোৱা 17 বছৰ যিজন চৰকাৰে ৰাজত্ব কৰিছিলে, সিহঁতে 17 বছৰ কৰিছিলে। আৰু আমাৰ প্ৰমোদ বড়োৰ চৰকাৰে মাত্ৰ 3 বছৰ কৰিছে। 3 বছৰহে ৰাজত্ব কৰিছে, 3 বছৰ কাৰ্যকাল পূৰ্ণ হৈছে। তো পৰিৱৰ্তন ক'লেই নহ'ব, পৰিৱৰ্তনক অলপ সময় দিব লাগিব। পৰিৱৰ্তন কোনো যাদুৰ মানে লাঠি নহয় যে ঘূৰাই দিলে পৰিৱৰ্তন হৈ গ'ল। পৰিৱৰ্তন হওঁতে অলপ সময় লাগিব। ৰাইজে পৰিৱৰ্তনৰ কাৰণে চিন্তা কৰিছে, আৰু যিবোৰ পৰিৱৰ্তন হৈছে আৰু যোনে দেখা নাই, মই ভাবোঁ ইহঁতে অন্ধ আছে। আজি চাওক, 3 বছৰত যিটো পৰিৱৰ্তন হৈছে, আজি মানে BTCত শান্তিত হৈছে, ইয়াতকৈ ডাঙৰ পৰিৱৰ্তন আৰু কি লাগে।
সাধাৰণ মানুহ আমাৰ নিচিনা মানুহক কি লাগে? শান্তি লাগে। আমি আমাৰ যিটো কৰ্ম আছে আমি কৰ্ম কৰি খাই আছোঁ, কিন্তু সাধাৰণ মানুহ হিচাপে আজি 17 বছৰ যিটো BTC ৰক্তাপ্ত আছিল, আজি 3 বছৰত শান্তি হৈ গ'ল। এইটোৱে এটা ডাঙৰ পৰিৱৰ্তন। ইয়াতকৈ BTRত আৰু মই ভাবোঁ ইয়াতকৈ ডাঙৰ পৰিৱৰ্তন নালাগে। আজি প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বত মই ভাবোঁ এইটো এটা ইতিহাস হোৱা পৰিৱৰ্তন BTRৰ বাসীৰ কাৰণে। नंगौ बिथाङा बुंदों जे जारिमिनारि मोनसे शान्ति बा गोजोन होननानै बिथाङा फोरमायदों नैबे प्रमोद बर'आ बे समाव लाबोनो हादों होननानै बुंदों। জানিবলৈ মই চেষ্টা কৰিম আপোনাৰ পৰাই যদি আপোনাৰ প্ৰমোদ বড়ো আৰু যদি হাগ্ৰামা তেখেত দুটাক যদি দিলে আপুনি কাক চইচ কৰিব? চাওক এটা কথা আছে, যদি চইচৰ কথা আহে তো তেনেহ'লে এটা কথা কওঁ, যোৱা হাগ্ৰামা চৰকাৰৰ ৰাজত্বত আৰু প্ৰমোদ বড়োৰ ৰাজত্বত যিটো চলি আছে আকাশ পাতাল পৰিৱৰ্তনৰ পাৰ্থক্য আছে। আৰু যদি আপুনি এনেকুৱা প্ৰশ্ন সুধিছে তো নিশ্চয় আমি মষ্টলি যিবিলাক মানে উগ্ৰপন্থী সমস্যা থকা এফেক্টেড এৰিয়াৰ মানুহ হয় আৰু যিটো আমি শান্তি পাইছোঁ, তো আমি মষ্টলি মানে প্ৰমোদ বড়োক আমি ছাপোৰ্ট কৰিছোঁ আৰু সমৰ্থন কৰিছোঁ। অহাবাৰো যাতে প্ৰমোদ বড়ো এই চৰকাৰখন ভাল কৰি চলাওক আৰু ৰাইজে যাতে আকৌ এবাৰ পুনৰ এবাৰ প্ৰমোদ বড়োকে চৰকাৰ দিয়ে। नंगौ बिथाङा जे प्रमोद बर'नि जे दैदेननाय सोरखार बे सोरखारनि सायाव बुंथिदों जे गोजोन फैदों जे गोबां जायगाफोरावनो बै समाव गोबां जायगाफोरावनो जे दाङाबाजि बन्द थायोमोन। गोबां समावनो जे जेंना सोमजिखाङोमोन जे फालांगियारि खालामनायफोराव बेफोरनि बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों। जोंनि उनसंनायनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों। उदालगुरि हालामनिफ्राय बिथाङा फोरमायनायखौ जों नुनो मोन्दों। बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जे उनसंनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ नोंथांमोननि गेजेराव उदालगुरि हालामनि जे रायजो राजाफोर उदालगुरि हालामनि जे गियानि सुबुंफोर बिथांमोननिफ्राय मोनथिबाय जे बे हालामाव जौगाथायनि बिथिङाव माबायदि खारगासिनो, BTR सोरखारा बे ओनसोलफोराव बे ओनसोलनि जायगाफोराव माबायदि बिथांमोना इनिसियेटिभ लानानै बिथांमोना खामानि मावबाय थादों। सोलोंथाइनि बिथिंनिफ्राय लानानै गोबां जौगाथायनि बिथिङाव BTR जे सोरखार बे सोरखारा माबायदि खामानि मावदों बे समाव बिथांमोननिफ्राय मोनथिनो जों मोनबाय। बे समाव नोंथांमोना मोनथिबाय। लोगोसेनो जे फैबाय थानाय समाव जे सोरखारखौ माबायदि बिथिङाव खामानि मावजानो लुबैयो बिथांमोना फोरमायदों। सोलोंथाइनि बिथिङाव माबायदि दावखोखो बे ओनसोलाव माबायदि बिथाङा जाजानो लुबैयो बे समाव बिथांमोननिफ्राय मोनथिबाय। BTR गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि सायावबो बिथांमोना रोखायै बे ओनसोलनि थागिबि रायजो राजा बिथांमोना बे समाव फोरमायबाय। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गिबि हाबाफारि बायदि जे उनसंनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ नैबे मोनाबिलिनि गेजेराव नोंथांमोननो बे समाव आं राकेश रामसियारे नोंथांमोननि गेजेराव दिन्थिबाय। गोजोन्थों।